हेलौ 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 सोर दङ जोंना पिएस नार्जारि आरोना हेलौ फैदो आरोना हेलौ ब्र' मस्ट वेलकाम पिएस नार्जारि मस्ट वेलकाम नोंथाङा आंनि बे सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय ब्र' मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे ब्र' मा खालामबाय दङ मा ओंख्रि जानायमोन ब्र' खोन्थाहरदो दे कोलकाता हाय हेलो कोलकाता मोस्ट वेलकम आपको मेरा संजीत गोयरी लाइव स्ट्रीम में वेलकम है वेलकम आपको स्वागत मेरा संजीत गोयरी लाइव स्ट्रीम में ब्रो कैसा हो ब्रो मैं ठीक हो और आप बताओ ब्रो आप कैसे हैं ब्रो आप बताओ ब्रो आप कोलकाता कौन सा डिस्ट्रिक्ट से हो लाइक डन थैंक यू सो मच कोलकाता ब्रो थैंक यू सो मच कोलकाता ब्रो आप कौन सा डिस्ट्रिक्ट से हो हम लोग का यूडीजी सर ने बोला है 3 लाख डन थैंक यू सो मच सर 3 लाख डन देने के लिए पीएस नार्जारी मा जाखो हेलो कमेन्ट खालामदो दे कोलकाता हम लोग का सर कोलकाता ने 3 लाख थैंक यू सो मच कोलकाता आपको भी थैंक यू सो मच लाइक डन करने के लिए यूडीसी सर ने हंस रहा है प्लीज़ कमेंट कीजिए कमेंट सर ने हंस रहा है थैंक यू सो मच सर थैंक यू सो मच हंसने के लिए थैंक यू सो मच कोलकाता ने भी देख रहा है कोलकाता ब्रो बोलो आप कैसे है क्या कर रहा है कोलकाता आप कैसे है क्या कर रहा है बताओ बता दो यूडीजी सर ने भी हंस रहा है सर क्यों हंस रहे रे सर कमेंट प्लीज कमेंट सर थैंक यू सो मच अन सर कमेंट सोर दं कमेंट खालामदो दे सर ने हंसबाय अन थैंक यू सो मच सर अन रहने के लिए you Daisy sir thank you so much thank you sir comment दे सोर दं खोन्थाहरदो दे सोर दङ खोन्थाहरदो हिसके राजा मालाबानो फैखोमा दं माथो हिसके राजा थेंक इउ हिसके राजा हेलौ फैदो आरोना हेलौ हिसके राजा मस्ट वेलकाम खालामबाय आरो नोंखौ आंनि बे सनजिगारि लाइभ स्ट्रिमाव वेलकाम खालामनाय जाबाय ओमफ्राय हिसके राजा मा खालामबाय दङ दे खोन्थाहरदो दे हिसके राजा ओमफ्राय हम लोग यू डेजी सर ने अन बोलाए थैंक यू सो मच सर अन रहने के लिए थैंक यू सर थैंक यू सो मच सर कमेंट करते रहने के लिए थैंक यू सर थैंक यू और कमेंट कीजिए कौन है प्लीज़ कमेंट कीजिए कौन है प्लीज़ कमेंट एवरीवन
माथो रावबो गैलाब्रा जोंना माबाल'सो दं आरोना इउ डेजी एवरी ग्रीन गार्डन ब्लॉग थैंक यू सो मच कमेंट करते रहने के लिए थैंक यू सो मच सर फिटनेस कुइं आनो लाइक डान हेलौ सार मा खबर दाना फिटनेस कुइं खबरा बिदिनो मोजां दङ बर्थमान नोंनालाय माबोरै खबर सबर दे खोन्थाहरदो फिटनेस कुइं ओमफ्राय फिटनेस कुइं मस्ट वेलकाम दे आंनि सन्जुगुरि लाइभ स्ट्रिमाव ओमफ्राय थेंक इउ सो माच मस्ट वेलकाम हादरबाय आइ एम नांबाय इउडि सार ने अन फिटनेस बि अन इउडि सार अन फिटनेस अन थेंक यू सो माच हादरबाय फिटनेसा यू डे जी सर क्यों रो रहा है रोना नहीं चाहिए सर रोना नहीं चाहिए प्लीज़ रोना नहीं चाहिए कमेंट कीजिए कमेंट प्लीज़ जोंना फिटनेस मा खालामदों फिटनेस खोन्थाहरदो दे मा ओंख्रि जानायमोन मा खालामदों खबर सबर माबोरै खोन्थाहरदो दे फिटनेसा हादरबाय आरोना जोंना आं एम एक्सेप्ट फिटनेस ओमफ्राय बोरै चेनेला मन' जाबाय ना फिटनेस नोंना मारै बिराद बुरजा जाबाय साबा जोंनिफ्राय बारायलांबाय माथो फिटनेस जोंना यूडीजी सर ने हंस रहा है रे यूडीजी सर हंस रहा है कमेंट कीजिए कमेंट हिसकिया थांबाय नामाब्रा हिसकिया राजा सोर सोर दंब्रा कमेन्टबो खालामला माथो हम लोग का यूडीजी सर ने ऑन थैंक यू सो मच सर बोलो सर क्या कर रहा है सर कैसे है क्या कर रहा है थोड़ा बता दीजिए बेनिफ्राय जोंना यूडीजी सार अन सना एम आंबो दं सिरिनो मा खालामदों दायो नोंसो नै आंबो उरां फारां दङ सना एम माथो दिनैसो खावब्ला नुजाफैखो सना आंनि भिडिअबो नायना होथारा माथो नों आयै मा एसे अन्थाइ बिखाथारलै गावहा आंनि भिडिअबो नाया आंखौ सापर्टबो खालामा सिरिसो दंफैयो नोङो बेनिफ्राय आं बिजि दे ओंखाम संदों आं दा आदसा ओंखाम संदों आरोना मा ओंख्रि संनो नागिरदों नायगोन सना जिउना आदसा दे नायना हो गावसा नायथारालै आं दुखु मोनो बिदियावनोथ' ओमफ्राय जोंना फिटनेसाबो हादरबाय थेंक इउ सो माच फिटनेस मा खालामबाय दङब्रा फिटनेस खोन्थाहरदो दे सना जिउ समफ्ल' मैथा नासो जिउना बादसा मैथा जोंना गोथाव बहुद गोथाव जोंहा गैयालै मा ओंख्रिथाय बेनिफ्राय अनामिका हेलौ हाय दाना अनामिका मस्ट वेलकाम नोंथांखौ आंनि बे सन्जुगुरि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय सना एमा दाना र'दै सना जिउ दा कमेन्ट खालामगोन आंना अके दे जागोन दे सना एम अके बेनिफ्राय अनामिका दा लाइक डान थेंक इउ सो माच अनामिका आं अन नाव दारा थेंक इउ सो माच अन थानायनि थाखाय आं दिनै मानसिफोरा एलबि गिदिङासै ना ओंखायनो रावबो फैयासै खोमा आंनाव फाग्लासो ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामदो कमेन्ट ओमफ्राय सनाया मा होनदों सनजित सना आं थाला आंनि गार्लफ्रेन्ड फैबाय दादा हा सनजित सना आं थाला आंनि गार्लफ्रेन्ड फैबाय दा आदसा नोंनि गार्लफ्रेन्ड फैबाय नों थाला दे ए बि लाइक डान थेंक इउ सो माच कमेन्ट एबि ब्र' एम्बु बुथाराखै नामा एबि अखा हागोन ना हायाखै नोंसिनिखै खोन्थाहरदो दे ओइ एबि आंना कारेन्टआनो गैयालै कारेन्ट गिदिंनो हागौमोन आङो ओमफ्राय फिटनेसा अन थेंक इउ सो माच फिटनेस मा खालामदों दे खोन्थाहरदो फिटनेस हेलो क्या कर रहा है खाना पीना हुआ कि नहीं हुआ फिटनेस थोड़ा बता दो हाल चाल कैसा है जिंदगी कैसा चल रहा है फिटनेस थोड़ा बता दीजिए एपी आनो आई लाभ इउ सनजितदों आई लाभ इउ टु एपि सनाया मा होनदों नोंनिसो होनदों आं दादा आदसा आं थाला नोंनि गार्लफ्रेन्ड फैबाय आदसा
सना सना अबाव आंनि गर्लफ्रेन्ड खायब्रा था अनलाइन कमेन्ट खालाम दे सना नायम फिगनेसा मा होनखो प्लिज वाच माय निउ शट आदसा फिगनेस नायगोन फिगनेस नायगोन आंनिखौबो नायना हो नायगोन फिगनेस टेनसन लानाङा नो वरी नो टेंशन जब तब संजित है ना टेंशन लेना नहीं चाहिए ओमफ्राय एपिया बुंदों आरोना मैयानिफ्रायनो अखा दासो गारदों आदसा होमबाथ' एम्बु बंग्लाफ्रा मोनसे बायदि मोनदोंलै एम्बु बंग्ला हमनानै पारचेस खालामनांगौरा एम्बु बंग्ला हमनानै ओमफ्राय सोर दंथाय माथो रावबो कमेन्टबो खालामला आनैसो आमायसो मोनालै लोगोफोर आनैसो आमायसोमोन सोर दङ अननानै स्रायनो कमेन्ट खालामना होदो दे आमायसो आनैसोमोन आंनि जिरख'नाय सना दाउदैमोन फिगनेसा अन हादरबा थेंक इउ सो माच फिगनेस अन थेंक इउ सो माच ओत्सबिया हेलौ दादा हेलौ ओत्सबि मस्ट वेलकाम ओमफ्राय एपिया दादा गुवाहाटियाव दिनै नेट गैया नोलै सनजित दसेल' जादों नेट फैनाया आदसा गुवाहाटियाव नेट गैया अके लाइक दान थेंक इउ स' माच ओत्सबि मा खबरनो ओत्सबि खबरा बिदिनो दङ जोंना गोरिबा मिनिबाय आरो जा मिनिबा ओत्सबि अन गोरिबा मिनिबायसो लाइक दान थेंक इउ स' माच गोरिब ब्र' लाइक होनायनि थाखाय गोरिब ब्र' मा खबरब्रा खबर सबर बोरै सोलिगासिनो ओत्सबिया अन थेंक इउ स' माच ओत्सबि ब्र' मा ओंख्रि जानायमोन गोरिब ब्र' मा ओंख्रि जानायमोन फिगनेस कुइं बोलो क्या सब्जी खाया था बेनिफ्राय जोंना ओत्सबिया अन एपिया मा होनदों आं गोरिब बैनाय मा खबरलै होनदों गोरिबा बुंबाय आरोना आन्द्रायावबो नेट गैया दिनै लास्ट सेन्टार आदसा दिनै नेट गैया आन्द्रायावबो ओत्सबि अन थेंक इउ स' माच ओत्सबि अन थेंक इउ ओत्सबि ब्र' मा ओंख्रि जानाय मोनदों दहायो बेनिफ्राय जोंना ओत्सबिया होनदोंना आं गोरिबा मा ओंख्रिमोन होनदोंना मा ओंख्रि बोनथाय ओंख्रिखौ बावबाय नामा रा गोरिबा लाइफर' ओमफ्राय ओत्सबि अन ओत्सबि ब्र' मा ओंख्रिमोनब्रा ओत्सबि आंजों रायलायला माबा अनल' हरबाय ओत्सबि आंना कारेन्ट सारेन्ट गैयामोनलै अखा हालाबायनानै ओंखायनोथ' थांनो हायाखैमोन देनजार बार बारदों मैया इयावल' होनखायो आरोना दरजा खेवना नायबाथाय गय दंफाङा फ्लिं फ्लिं गिदिंखायो गेला बायस' जानो गिनांगौ होननानै ओमफ्राय जोंना एपिया हेलौ गाइस मोन होनना बुंबाय ओमफ्राय गोरिबा मा बुंखो बावबायलै ओंख्रिखौनो गोरिबा बावबायनो ओमफ्राय ओत्सबि अन हिसके राजाया अन ओत्सबि अन हिसके राजा अन ओत्सबि अन हिसके राजाया अन दा हिसके राजा ब्र' मा ओंख्रि जानायमोनब्रा मा खालामबाय दङ हिसके राजा खोन्थाहरदो बोरै खबर सबर माबोरै सोलिगासिनो दङ हिसकेया ओत्सबि अन हिसके राजा अन फिगनेसा अन फिगनेस आंजों रायलायला नामाब्रा फिगनेस मा खालामदों ओत्सबि मा खालामदों हिसके राजा मा खालामदों ओत्सबिया होनबाय आरोना निउ फ्रेन्ड जयनिं मी प्लिज नावदों ओत्सबि की साथ फ्रेन्ड हो जाओ कौन नया है प्लिज इसके बाद हिसके राजा अन एपिया होनदों हिसकिया मा खबरलै होनना बुंदों हिसकिया अन फिगनेसा हादरबाय आरोना आइ एम एक्सेप्ट ओमफ्राय जोंना गोरिबांखो ओइ आदै हिनजाव सासे नागिरना दोनलाय आं न'आव थांगासिनो 5 थारिखआव आदसा दे जागोन दे फै मेक्सेल आंबाय आरोना बबेनि नेट मोनदोंलै नोंसोर एलबि होनो होनदोंना ओइ मेक्सेल ब्र' आंनो टावार गुदियाव दंखायो आं दाना नेटखौ न'आव होला न'आव आंहा एलबि होबाथाय बिराद WTआनो 1-2ल' फैयो आं ओंखायनो दायो टावार गुदियावसो फैखायो डाइरेक्टनो नेट होनो थाखाय एलबि होनो थाखाय बेनिफ्राय जोंना उनाव मेखा होनदों ओत्सबि आगै मा खबर होनदों हिसके राजाया होनदों हामालै एबि आदै होनना बुंदों आरोना मेक्सेला बुंबाय एबि फन नाङा माथो सना होनना बुंदों गोरिबा बुंबाय आरोना देन्जार जिरायना जाबायना जोंना न'आव होनना आदसा जोंना अनामिकाया बुंबाय आरोना गोरिब आफा मा खबर एपिया होनदों मेक्सेल आइ लाभ इउ होनना बुंदों हिसके राजा अन गोरिबा होनदों आरोना अनामिका मादै गाज्रिसो होनना बुंदों मेक्सेला बुंबाय गलत नाम्बार दिसा फन नहीं लागता होनना बुंदों एपिया बुंबाय नेट गैया दिनै सना मेक्सेल होनना बुंदों आरोना
नेट गैयानो दिनै आंनालाय नेट दं माथो ओमफ्राय बेनिफ्राय गोरिबा बुंबाय आरो ना मा बाल बायदि फरायलायखो मा बाल बायदि फरायलायखो होनाबाय गोरिबा मा फरायनाया मिस्टेक जाबाय नामाब्रा गोरिब र' स्केरा जे अन मेक्सला बुंबाय आरो ना व्हाट्सअप मैसेज किया रिप्ले भी नहीं दिया नामदारा ओइ क्यों रिप्ले नहीं दिया रे मेक्सेल को एपी हिस्केरा जे अन फिटनेसा पिअ पिअ अपि अन थेंक इउ सो माच बेनिफ्राय हादबाय थेंक इउ सो माच अनामिका बुंबाय आंना बेटारि गैया मोन दिनै दारना अनामिकाना नेट दङ बेटारिसो गैयानो मेक्सेला बुंबाय आंनाबो गैयालै एपि एलबि खौनो होआसै दाना मेक्सेलाबो एपि एलबि होगासिनो दिनै आंबो गैयालै मेक्सेल एलबि होआखै नै दासो होखादों बेनिफ्राय जोंना फिटनेसा अन थेंक इउ सो माच गोरिबा बुंबाय आरोना खेला आं बिदिबा लिरनो फरायनो रोङै बायदि मोनोलै गावखौनो गाव नामदा दे एबारनिफ्राय मोजां फरायगोन नै अखा थाफ्रिलायबावबायसो ओमफ्राय जोंना एपिआ बुंबाय आरोना व्हाट्सअप करिसु इतिया हे नेट नासिलनो ओमफ्राय अनामिका बुंबाय आरोना मानो गोरिब नामदारा बुंलायदारा मानो होनो नै आफा गोरिब मानो होनो ओमफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय माबा एपिआ बुंबाय आरोना मेक्सेल दाबो मोजाङै हायाखै नेटआ मोजाङै हायाखैनो नेटआ बेनिफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय या करिसा नेकिना इतिया करिसा किना करिसे कि ने नांदों अनामिका बुंबाय आरोना मेक्सेल आगै सना गुड इभिनिं नांदों बेनिफ्राय जोंना गोरियाव होनदों अनामिका मादै जोंहा बाबा हिन्जाव बेलेग लाना खारबायलै नाना गोरिब र' नोंमारगौ नामाब्रा खथ'नायालाय हिन्जाव गदाय लाना खारबाय नामाब्रा अनामिकाया अन ओमफ्राय मेक्सेल लांबाय लै मालायना गासैबो नेट दं जोंनासो गैया एपि नामदों मेक्सेल लांबायना गुड इभिनिं बाजै सनादों जोंना फिटनेसा हादबाय आं एक्सेप्ट खालामबाय फिटनेस हादखौ ओमफ्राय जोंना एबि होनदों मेक्सेल लभ टाइम हल नामदों आरोना मेक्सेल लांबाय मा खालामदों बाजै सनादों ओमफ्राय जोंना फिटनेसा हादबाय आरोना लाभ हरबाय ओमफ्राय फिटनेसा आइ एम दाना थेंक इउ सो माच फिटनेस सापर्ट खालामनायनि थाखाय ओमफ्राय फिटनेसा आं नोंनि एलबियाव थाङो माबा गेमसो गेलेबाय थायो ओमफ्राय गोरिबा बुंबाय आरोना नंगौलै आदै नांदों ओमफ्राय गाबबाय आदसा गोरिब र' ओमफ्राय दा मा खालामनो सानखो नों गोरिब र' ओमफ्राय एपिया मेक्सेल नांदों ओमफ्राय मेक्सेल होनदों अके थेंक इउ एबि सनादों फिटनेसनि अन थेंक इउ सो माच मेक्सेल लांबाय कि करी आशा एपि नामदों शुभु सिस्टर मोस्ट वेलकाम शुभु सिस्टर आपको गुड इवनिंग हम लोग का इधर इवनिंग हो रहा है शुभु सिस्टर बुंबाय हेलौ भाई गुड इवनिं आदसा गुड इवनिं शुभु दिदि ओमफ्राय गोरिबा होनदों बिनिखायनो खेथि खालामनो थांनोसै आदसा खेथि खालामनो ना गोरिब र' टेनसन खालामना गोरिब र' आंखौ हाजिरा लेंहर आंबो थांगोन ना हाजिरा ओमफ्राय शुभु लाइक दान थेंक इउ सो माच शुभु सिस्टार ओमफ्राय अनामिका होनदों बिदिसो गोरिब आफा नांदों ओइ गोरिब र' माथो मैया माबायाबो लाना खारदोंमोननो दिङायाबो ओमफ्राय मेक्सेला आदै नांदों नै जोंना मेक्सेला बेनिफ्राय एपिआ दाना कलबो थाङाबो फैयाबो मेक्सेल नांदों गोरिबा न'आव थांग्रोनि र' आदसा अके ओमफ्राय जोंना न'आव थांग्रोनि र' होनदों आंनि सनाव वाइटि आन्दा लाइक दान थेंक इउ सो माच आंनि सनाव वाइटि दाख्लै नोंनि रेस्टुरेन्टाव आङो माबा मा होनना बुंगोन दाउ लकेलजों जाबोदोंमोनलै आङो बारा गोथावानो जायाखैमोन दाउ लकेल संनाया माबायाव हिमालयाव जाबोदोंमोन आङो ओमफ्राय एलबियानो फैनो लाजिबाय आंनो ओइ गोरिब र' लाजिनाङा ब्र' ओमफ्राय मेक्सेल लांबाय आरोना र' कल गिसे बाट ब्राउजारिं हुआ
नासिल आजिदिन्टु नामदों। ओमफ्राय जोंना अनामिका मादै मा खबरलै नामदों नै। ओमफ्राय जोंना फिगनेसा अन। ओमफ्राय गोरिबा मा होनदों गासैबो आंनि सिगां मिन्थिग्रोबाय दं आदसा अके गासैबो आंनि सिगां मिन्थिग्रोबावदों आदसा नोंनि सिगां मिथिग्रोबावदों आरो ना। मेक्सेल अन ओमफ्राय फिगनेस अन एप सुबु अन थेंकिउ सो माच ओमफ्राय मेक्सेल होनदों आदै गोरिब किय लास करिसा नामदों गोरिब र' मानो लास लाखिनो आरो। ओमफ्राय जोंना एपिएम एक्सेल नामदों। ओमफ्राय मेक्सेलानो एपि आइ लाभ इउ। ओमफ्राय जोंना अनामिकाया आं बिदिबो आफा जिउआनो गोदाव सोराव नांदों। ओमफ्राय जोंना मेक्सेला मा होनदों मेक्सेल सना आइ लाभ इउ टु होनना बुंबाय। ओमफ्राय मेक्सेला होनदों माखौ आदै गोरिब होनना बुंदों। ओमफ्राय फिगनेसा अन नामदों आरो ना। सोर सोर दं कमेन्ट खालामदो दे। जोंना फिगनेसा अन दा थेंकिउ सो माच फिगनेस अन थानायनि थाखाय। बेनिफ्राय जोंना गोरिबा मा बुंखो दे सोर दं बिमा हारसिंल'सै रुखु गाबना दं बिदिखौ आं बोरै नायना थानो हानो। ओंलै गोरिब र' मा बुंनो आरोना। दे गोरिब र' जिखुनु नोङो न'आव फैदो न'आव फैनानै ओमफ्राय खेथिखौनो मावदो आरोना। मा खालामनो आरोना गोरिब र' बिदिनो जायोलै गोरिब र' बुंनो बहुद मा बुंनो आरोना। नेक्स्ट लामबाय आरोना दे अर साब कनि गल मक साफ करि दिया कर आइडिया सानो किस का आईडी है देखो मेक्सेल को साफ करो। और इसके बाद एपी आंदों संजीत टूर नंबर दी ना एपी आंनि नाम्बारखौ ना इन्सटाग्रामाव फै एपि बेनिफ्राय र' माबा मा होनना बुंगोन जोंना एपि आंनि नाम्बार नांगौ ना माबा फैबानो जाबाय एपि आंना बे भिडिअनि डिसक्रिपसनाव ना आङो मा होनना बुंगोन इन्सटाग्रामनि लिंक होदों। इन्सटाग्रामाव आंखौ फैनानै फल' खालामफैलाय आं हरगोन दे। माने हरबा एसे गल जायोना माने गलामाल जायोना। ओमफ्राय जोंना सुबु सिस्टारनि अन थेंकिउ सो माच मेक्सेल आदै होनना मिनिहरबाय आरो ना। बे गेजेराव थादों माने बे मालगारि गोजा दे सोर दं बे कमेन्ट हाबजादोंलै सरि बिलेखौसो खोनादोंमोन दा जोंना न'आवनो जाबाय दारा मेक्सेल ब्रलै मेक्सेल ब्र मा बुंनो बिबाने बोला सनजित हा बिबा मसुलकाम अनामिका दारा भिडिअ नायना हो आफा गोरिब एपि आफा मेक्सेल आफा अननानै होनना बुंदों। वाइटिया होनना बुंदों आरोना। ओमफ्राय गोरिब होनदों थै थां हारसिं थांसै आं आदैमोन सानथामनि लामा दारा थै थां हारसिं थांसै आं आदैमोन सानथामनि लामा जेबो नङा गोरिब र' सानथामनि लामा। आंबोथ' गोदो कलकातासो नंबाय माबा बेंगालराव आं गोदो बेंगालराव थानाय समाव बेंगालराव हारसिं थांदों हारसिं फैदोंब्रा आङो माबायाव आसामाव रावबो लोगोआनो गैयामोन आंहा खामानि मावनो थांनाया। ओमफ्राय मेक्सेला बुंबाय जागोन दे बाजै गोदान हगारदों ना मा होनो अनामिकाया गोदान एगारदोंनो मेक्सेल
बेनिफ्राय जोंना मुजुर गेमिंआ बुंदों आरोना 12 लाख दान नांदों आरोना थेंक इउ स' माच 12 लाख दान होनायनि थाखाय बेनिफ्राय गोरिबा बुंदों अनामिका मादै आं नोंनि भिडिअ नायखायो जयनिं जानायनिफ्रायनो नांदों एक्सेला माबा गोरिबा नायखायोनो अनामिका ब्र नोंनि भिडिअखौ टेनसन लानाङा बेनिफ्राय दे सोर सोर दङ प्लिज कन कने बिबा हेल' बिबा कन कने प्लिज कमेन्ट कीजिए सोर सोर दङ दे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर एभ्रिवान गाइस बै टावार थिखिनियाव मा दावरायलाय टावार थिखिनियाव मोनसे दाउ मासे बाना दंलै गोसोम सोमनो मा बुस्थुथाय होला बेनिफ्राय जोंना मा बुंखो माथो कमेन्ट थाबथादों ना मादोंब्रा दिनैलाय कमेन्ट थाबथादोंथ' आरो नै थोद सनजित ब्र केसे होब्ला बिबा मे थिगु वाइटि होनदों फिगनेस मा खबर रावदों कमेन्ट थाबथादोंलै आयै सरि दै जापानिसनि अला अन थेंक इउ सो माच कमेन्ट रुकाटा एपि आंबाना अनामिका माइनाव दहाय नायदों आं नावदों गोरिबा होनदों आं थानाय बिदि हारसिं बेरायाखैना होनो ओंलै गोरिब हारसिं माने एसे बोरैबा उसुबिदा मोनो आरोना बारुरु मोनो आरोना लोगो थाबा आराम जायोमोन जानायालाय मेक्सेला अन ओमफ्राय एपि होनदों सनजित अके होनदों मुजुरा अन अनामिका अन बिबानि बोला कमेन्ट थेंक इउ स' माच बिबा अनामिका अन मेक्सेला होनबाय आरोना मुजुर बागि गुड इभिनिं नावदों गोरिबा होनदों ना 23 ने 23 आवार्सनि लामाखौथ' हारसिं हान्थिखांबाय र' आंना आदसा 23 आवार्सनि लामा अके एपि अन फिगनेस अन थेंक इउ स' माच फिगनेस थेंक इउ फिगनेस फिगनेसखौ सापर्ट खालामदों लोगोफोर स' नाया अनामिकाया मा बुंदों आं गारि सालायदों र' दे सनाफोर नावदों ओमफ्राय फिगनेस अन फिगनेसखौ सापर्ट करो मेक्सेला कमेन्ट दानबाय मुजुरा थेंक इउ नावदों फिगनेसा आं अन दं नावदों अके बेनिफ्राय जोंना बिबानि मेसेज मुजुरनि राधे होनदों एपिनि अन फिगनेस सापर्ट मेक्सेला बुंदों आरोना टाउनाव हासु दालाना हासु दाला हो टावाराव हासु लाना हो बाल जेराव टावारनि प्रब्लेम ओंलै सैमा बायदि ओरै थिखांना हासुना हो फिगनेसा होनदों आइडि हर सारनाव दा फिगनेस आंनावथ' आइडियाथ' दंमोन नाथाय मबाइला मा जादों मबाइलावसो दङ दै आं मा जादों मबाइलखौ मोनथ'वाखै दासान्दि ओमफ्राय जोंना फिगनेसा अन थेंक इउ स' माच फिगनेस हरगोन उनाव हरगोन दे टेनसन लानाङा आं आगोलावबो हरखाबाय नेक्स्ट वाइटि अन थेंक इउ स' माच वाइटि ब्र मा खालामदोंब्रा ब्र वाइटि फिगनेस अन वाइटि अन गोरिबा मा बुंदों हरनै आरो सानथाम आं दा थानायनिफ्राय आसाम मा होनो आदसा हरनै सानथाम आरोना बेनिफ्राय जोंना मा होनो फिगनेस हाइ फिगनेस नाव दं वाइटिया ओमफ्राय गुजुरा अन वाइटि अन मुजुर अन वाइटि अन गोरिबा अन ओमफ्राय वाइटि अन ओमफ्राय एपि अन आरोना दे सोर दं कमेन्ट खालामना होदो लोगोफोर ओमफ्राय जोंना वाइटिफ्राव मा खालामबाय दङ वाइटि मा खालामदों एपि मा खालामदों मेक्सेल मा खालामदों गोरिब ब्र दायो मा खालामना दङ ओमफ्राय फिगनेस मा खालामबाय दङ ओमफ्राय एभ्रिवान गाइस प्लिज प्लिज कमेन्ट कीजिए और बता दीजिए आप लोग क्या कर रहा है अभी प्लिज कमेन्ट एभ्रिवान थाथ'दो आदै लोंग्रा लायनि लां लोंनि दा अके दे गोरिब ब्र अके थेंक इउ स' माच दे गोरिब ब्र सापर्ट फैनो थाखाय फिगनेसनि बोला अन थेंक इउ स' माच मेक्सेलनि बोला फिगनेस जयनिं खालामबाय कमेन्ट चेक एंड रिटर्न मी बोल रहा है देखो फिगनेस जी आपको वाईटी ने सब किया है वाईटी को बैक कर दो फिगनेस आई एम एट वर्ड अच्छा ओके फिगनेस अच्छा फिगनेस आप कहाँ से हो कहाँ पे हो अभी ओमफ्राय गोरिब मा खबर नावदों फिगनेसा ओमफ्राय वाईटिया मा होनदों जोंना अन ओमफ्राय जेड एमबि सिमबि माबा WT FCC होना हरजोब्बाय ओमफ्राय जोंना मेक्सेल अके मेक्सेल नावदों जोंना फिगनेसनि सापर्ट नावदों वाइटिया मा होनदों GM ना हरबाय नै ओमफ्राय जोंना
गोरिबा होनदों फिटनेस गाज्रिसो आंना खबरा होनदों फिटनेस होनबाय आरोना मे कामपर हि हु आबिना आच्छा अके अके फिटनेस ओमफ्राय फिटनेस सापर्ट होनदों फिटनेसखौ सापर्ट करो एपि नेबोला आं ओरैनो होनदाना ओरैनो आच्छा ओरैनो दं मेक्सला होनदाना वेलकाम फिटनेस ओमफ्राय बिबाया बुंदों अन फिटनेस होनदाना मा जाखो लै गोरिबदों एपिया बुंबाय आरोना आं ओरैनो जिरायना दंथ'यो लैना आच्छा एपि अके अके ओमफ्राय मेक्सला बुंबाय अन ओमफ्राय एपियानो अन वाइटिया बुंबाय आरोना अखा हायाखै नामा फिटनेस नावदों फिटनेस अखा हागोन हायाखैनो नै जोंना आंनि सनाव वाइटिया सोंदों ओमफ्राय जोंना आंनि सनाव वाइटिखौ माथो मबाइलाव बोराय राय नुयो ओमफ्राय माथो मोगथाङावलाय थाग्राग्रा नुयोलै वाइटि सेंग्राग्रा नुयो मोगथाङाव ओमफ्राय एपिया अन गोरिबा बुंबाय आरोना फिटनेस आं एसे आगोलाव लांखाबाय होनदों ओं माबाया गोरिबा एसे आगोलाव खोन्थालांखाबाय फिटनेस मेक्सेला अन ओमफ्राय जोंना नै साल्थे फैबाय सुमित साल्थे मस्ट वेलकाम साल्थे नोंथांखौ आंनि बे सनजित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय साल्थे ओमफ्राय जोंना साल्थे मा होनदों साल्थे लाइकल' दै आं गिरिस सावसो दं बाइक ट्रेलि चेन्ज खालामदों साल्थे अके दे साल्थे अके ओमफ्राय मेक्सला बुंबाय आरोना आंनासो नांथाखोना नोंनासो नांथाखो जाखोब्रा आंना नांथाया मेक्सेल ब्र आंना एकदमबारे आं टावार गुदियाव दंखायो ओमफ्राय वाइटिया होनदों आरोना बोरायबाय ब्र ओइ बोरायाखै ब्र मबाइलावसो बोरायनाय मोगथाङाव माथो सेंग्राग्रा नुखायो बेनिफ्राय जोंना वाइटिया होनदों आरोना बोराय अके मेक्सेला बुंबाय मेक्सेल सोलांबाय माबाया साल्थेया सुमिदा बुंबाय 14 लाइक दान थेंक इउ सो माच 14 लाइक दान होनायनि थाखाय गोरिबा नै गाबबाय गोरिबफ्राव गाबदोङा ओमफ्राय फिटनेसा अन ओमफ्राय जोंना फिटनेसा सापर्ट नांदों आरोना ओमफ्राय जोंना वाइटि साल्थे खुलुमबाय नांदों जोंना सुमिदा ओमफ्राय वाइटिया होनदों सुमित साल्थे नांदों फिटनेसा सापर्ट नांदों एपि अन मेक्सेला होनदों सुमित साल्थे होनना हादरबाय वाइटिया थाथ'दो आरैनो दे ब्र दे गोरिब ब्र दे थेंक इउ सो माच गोरिब ब्र दे बेनिफ्राय जोंना सुमिदा होनदों मेक्सेल साल्थे खुलुमबाय नांदों नै सुमिदा होनदों वाइटि साल्थे मा खबर नांदों बेनिफ्राय जोंना एपि होनदों मेक्सेल मा ओंख्रि नानायलै नांदों नानायनो जानाय नांदों जानायलैनो मेक्सेला बुंबाय आरोना खुलुमबाय साल्थे सुमित नांदों ओमफ्राय वाइटिया बुंदों आरोना सुमित साल्थे खुलुमबाय होनदों साइलिया ओइ दादा सनजित होननानै मिनिहरबाय मस्ट वेलकाम साइलि सिस्टार ओमफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय आरोना आंना बयलार भाजि एन दालि होनदों बयलारजों दालिनो एपि जोंना गोरिबा होनदों बोरै खबरा मेक्सेल साल्थे नांदों बेनिफ्राय जोंना साइला मा होनदों दादा सनजित लाइक दानदों थेंक इउ सो माच साइलि लाइक दानदों ओमफ्राय जोंना वाइटिया मा होनदों गेजेरावनो साल्थे जादों गेजेरावनो साल्थे नांदों जोंना अके वाइटिया गेजेरावनो होनो ओमफ्राय जोंना एपि अन मेक्सेल नांदों जोंना साल्थेया मा होनदों मेक्सेला माबाया सुमिदा गथ' फिसा गोनांखौनो नायगासिनो आंना आच्छा साल्थे गथ' फिसा गोनांसो नायबाय होनबा नोंबो बेनिफ्राय जोंना मेक्सेला गुलु गुलु जाखांना दादा होनफैदों साइलिया सनजितजों नांदोंना गैयालै साइलिखौ मोनाखै फाग्ला साइलिया थाङाना आरो अयो हटेलाव ओमफ्राय सुमिदा बुंदों वाइटि साल्थे सेम नांदों एपि अन ओमफ्राय मेक्सेल अन एपि ना हादरबाय मेक्सेला अन ओमफ्राय जोंना वाइटिया होनदों आरोना साल्थे सेम होननानै मिनिबाय मेक्सेला अन आरोना सोर फिसा गोनांखौ नायो फिसा गोनांखौ मोजां मोनो दे कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामहरलाय आंनाव माथो दिनै आंनाव गोदो सिख्ला फैयो होननानै बिराद मेगन सायोमोन दे मानसिफोरा बे सनजितनाव खालि त्रिपुरानि सिख्लाफोरल' फैयोमोन होननानै मेगन सायोमोन आंनाव दायो आंनाव गैला सिख्लाफोरानो फैला सेंग्रा गोजासो फैयो खिंगुर गोनां गोजा फैयो आरोना दाना आंनाव ओमफ्राय सोर दङ दे ओमफ्राय मेक्सेल जा वाइटिया मिनिबाय मेक्सेला अन ओमफ्राय जोंना सुबु सिस्टारनि अन होनबोला थेंक इउ सो माच सुबु सिस्टार अन रेनिकलि थेंक इउ सो माच और एभ्री वन गाइस प्लिज कमेन्ट कीजिए ओमफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय नोंलाय मा जानाय एपि नोंलाय मा जानायनो एपि गासिबोथ' थफ्ला जोबनाय गोजालै मानसिफोरा थानाया
टावार गुदियाव संब्रा आंना नेटा हाइफाइ माथो ने बेनिफ्राय जोंना मा बुंखो वाइटिया मा बुंदों आंना बुरियानो जायो दा आंना बुरियानो जायो दा वाइटिया वाइटि नोंबो मोनबावगोन रा वाइटि नोंबो एथ' हिंसाम नोङो वाइटि नोंबो मोनबावगोन दे सानैसो मोनबावगोन जोंना साल्थाया मा बुंखो नट उफाय साल्थे बिदिखौनो नांसिगोन हिनजावबो लानो हाला होननानै मिनिबाय आरोना लानो हागोन दे लानो हागोन बेनिफ्राय जोंना साहिला बुंबाय क्या बोला दादा सन्जित मोरा नांबाय आरोना साले कुछ भी नहीं बोला रे क्या बोलेगा साले क्या बोलेगा ओमफ्राय जोंना क्या बोला दादा सन्जित मरा होनना मिनिबाय एपिया बुंबाय आरोना आंना दाउ गुफुरजों आलुसोमोनलै दाउ गुफुरजों आलुनो दाउ गुफुरजों आलु आरोना ओमफ्राय जोंना मा बुंखो वाइटिया मिनिबाय साल्थाया मा बुंखो वाइटि साल्थे आंनाबो सोलियो हिनजाव जाखाबाय जाबानो जायो वाइटि साल्थेना बुंदों आरोना हिनजाव जाबानो जायोनो नै माबानाबो सुमि साल्थेनाबो अखा थाफ्रिलायबायलै नै मा जाबावगोन ओमफ्राय जोंना अखा थाफ्रिलायबाय बेनिफ्राय तूने त्रिपुरा लड़की बोला क्या बोला साइली में बोला है मेरा पास पहले बहुत त्रिपुरा का लड़की आ रहा था लेकिन आजकल मेरा पास त्रिपुरा का लड़की ओनली साइली आता है मैं ऐसा बोला है मोरा साइली ओमफ्राय एपिनि अन ओमफ्राय सनारामा हाय हेलौ होनदों ओमफ्राय मेक्सेला होनदों आंना अनामिका फिसा गोनांबाबो जागोन आरोना दे मेक्सेल अनामिका फिसा गोनांखौ लादो नोङो बेनिफ्राय जोंना सनारामा लाइक डान थेंक इउ सो माच सिमिमाया मैसो नामदोंलै आंना सिमिमायासो आंनि दै सिमिमाया आंनि बेनिफ्राय जोंना मोजां सुमित साल्थे नोंना लाइना मोजांनो ओमफ्राय जोंना वाइटिया मा बुंखो अखासो हाबाय खोनाला साल्थे अखा हाबाय खोनाला दा आदसा अखा हाबाय आरोना खोनागोन ओमफ्राय जोंना मेक्सेल आंनाबो जायो खेला होनना बुंबाय नै ओमफ्राय साहिलिया माने आदसा मरा दादा सन्जितना साहिलि मिनिबाय जोंना सुमितआ मा बुंखो मेक्सेल साल्थे गेजेरावनो होनना बुंदों आरोना सनारा मा बुंदों माथो बुन्दा गोजासोब्रा बियावलां बिदिबा ना बायलां बिदिबा नै दाउला बुन्दा गोजासोबायलै सेस जोंना सुमितआ मा होनखो मेक्सेल साल्थे ना कानिमिका दंखायोलै ओंलै मेक्सेला कानिमिका आरो एसएमजों बिराद बारजाबथार ओमफ्राय जोंना मेक्सेला बुंबाय एपि जमा लानोसै दे गेजेराव अनामिकाखौ होनदोंना अनामिकाखौ लानो माबा मेक्सेल माबालै अनामिकाना बुट हाबनायसो एला एकदम बिरलाबायो मानसियानो बुट हाबनायसो अनामिकाया गेला खारखानांगौ आंथ' गिखाबाय आंथ' नांला अनामिकाखौ मेक्सेल ओमफ्राय एपिया अन जापानिसनि अन थेंक इउ सो माच जापानि अन रेनेग्ले थेंक इउ सो माच मेक्सेला नंगौ ना मा सुमित साल्थे नांबाय सिमिमाया मिनिबाय आरोना आंना सिमिमाया दंखायोलै आंनो रावखौबो नाङा सिमिमायानो दंखायो आंना ओमफ्राय एपिया नांदों मेक्सेल जायो खेला नांदों संगीता ने क्या बोला है मोरा को मोरा साइली जान बोल रहा है मेक्सेल ने क्या बोला अनामिका नाव सोंलाय एपि जायो ना जाया नांबाय आरोना वाइटि ने बोला है आंबो सोरजोंबा बारजाबनो सानदोंमोन आदसा वाइटि नोंबो सोरजोंबा बारजाबनो सानदों आरोना माबा फैनांगौ बैसागो बोथोरानो बारलांबाय दाख्लै बैसागो बोथोरा मालाय खथ्थ' बारजाबमोन ओमफ्राय जोंना एपिया अन जापानिसनि अन थेंक इउ सो माच जापानि अन रेनेक्लि एपियाबो अन ओमफ्राय मेक्सेल होनबाय आरोना अनामिकाखौ लाबाबो दानो सन्जितआसो गाबगोन खेला होनना आं गाबाब्रा अनामिकानाव सोंलाय नोङो अनामिकानाव सों आं गाबालै आंना नै सिमिमाया दंखायो ओमफ्राय ओइ संगीता जान बोल के गुस्सा हो गया है
AP on Subune on thank you so much Subu sister on Renegle thank you so much और इसके बाद अनामिका ने बोला ऑल फ्रेंड बाय बाय बोल रहा है सुमित साल्थे ने बोला वाइटी साल्थे सोरजों बारजाबनो नामिनि बाहाय एबिया मोना अनामिकाया आंनि कमेन्ट नुवाखै मेक्सेल नामदों बेनिफ्राय जोंना वाइटिया बुंबाय आरोना नागिरगासिनो र' एस साल्थे ना वाइटि ब्र' एकदम मालाय सेंग्राफोरा बैसागु बोथोराव बारजाब सिख्लाफोरजों मोसानो थाखाय खम बैसागु बोथोराव रंजायो बैसागु बोथोरावसो सिख्लाफोरनि आखाइ दांनो मोनो नालाय ओंखायनो बारजाबनो बैसागु बोथोरावसोमोन ओमफ्राय बेखायनो बैसागु बोथोर फैबा सेंग्राफ्रा बिराद रंजायोब्रा सिख्लाफोरनि आखाइ दांनो मोननायखायनो ओमफ्राय जोंना सिमिमाया होनदों दामजागोन आंजों दा सिमिमाया आयौ हौवाखौनो दामनो नागिरबाय नोङो अयथासार आयौ ओमफ्राय जोंना नेक्स्ट लांबाय सुमिर साल्थे खानिमानि गाहायनि बिबारखौ हलि मलिया खावबाय नांला आंनो हलि मलिया खावबायनोलै सेस ओमफ्राय जोंना साइलिया बुंबाय दादा सन्जित सासुमा किधर है बोल रहा है सासुमा तो क्या खाना बना रहा होगा मैं घर पे नहीं हूँ ना सैली अभी मैं मतलब गाँव में घूम रहा है ओमफ्राय वाइटिया बुंबाय आरोना आंहा बैसागोखौनो मोनजाया होननानै आदसा ओमफ्राय जोंना सुमिता मेक्सेल साल्थे ना मिनिबाय ओमफ्राय जोंना मेक्सेला मा बुंखो जानो एपि अनामिकाया जोंबा रायज्लाया दानो बे गोलाव बेलेग जाथि पंकज बाजों बारजाब रायलाय ओंलै मेक्सेल आंजोंबो गैला रायलायला मालाय गुबुन जाथिनासो माने हिट जायोनोलै मेक्सेल ब्र ओमफ्राय जोंना एपिया अन साइलिया ओमफ्राय दादा सन्जित मरा उरलाला होनना बुंबाय बेनिफ्राय जोंना वाइटिया मा बुंखो सिमि माइखौ 50-50 एस साल्थेनारा वाइटि नोंजों बोरै जानांगौब्रा वाइटि नोङो कब्रासो ओमफ्राय आंनाथ' कब्रा नङाना बोरै मिलायनांगौ 50-50 जानाय नङालै बेनिफ्राय जोंना सुमिता मा बुंखो एन्डालिखौ खावबाय नामा मेक्सेल होनना साल्थेना एन्डालि बा सुमित साल्थे गोसोआव दं नामा नोंबो एन्डालिखौ बाबारे एन्डालि नामा मेक्सेला माबा सुमित साल्थे नांगौबा लादो खानामिकाखौ गोजौनि बाहागोखौ बर्तमान रावबो जायाखैनो गोजौनि बाहागोखौ आरोना माबाखौ नामा ब्लेडार बेनिफ्राय जोंना मा बुंखो मेक्सेल खेला अनामिकाया बिदिनो खेला होनना बुंबाय ओमफ्राय जोंना सुमिता मा होनखो वाइटि साल्थे अके सात दिन बा सात दिन आरोना सात दिन बा जानाय नङा मिथिबायना सानसेबो नङा एक घन्टा खालामनांगोन नोंसोरो सात दिनबाथ' गैलालै नोंसोरो गल्टं जाजोबगोन ओमफ्राय जोंना साल्थे होनना मिनिबाय जोंना वाइटिया ओमफ्राय मेक्सेला बुंखो सुमित साल्थे बिबार गैयाबा मैल' गैया ओंख्रै नारजि अरगारबाय खानामिकाजों नारजि अरगारबायनोलै मेक्सेला आयै एपिया दे ब्र सोरबा गोदान दंबा लोगो जादो आंजों नांदों एवरीवन गाइस एपी के साथ फ्रेंड हो जाओ जो नया है ना एपी के साथ फ्रेंड बनाओ एन्डालि ना मिनिबाय जोंना मिनिनानै एन्डालि ना बुंबाय आरो जोंना साल्थेया ओमफ्राय वाइटि मिनिबाय मेक्सेला बुंखो एपि आलि आरो हुसेनल' नागिरो दाना बर' हिन्जावफोरा होनना बुंबाय ओमफ्राय साइलिनि बोलाय दादा सन्जित सासुमा किधर है साइली तेरा सासुमा खाना बना रहा है ओमफ्राय 50 लाइक दान थेंक इउ सो माच जापान थेंक इउ सो माच लाइक दान देनेग्ला थेंक इउ वाइटिया मा बुंखो आं फार्स्टआव दे आं फार्स्टआव दे साल्थेमोन बा वाइटि नों फार्स्टआवसो आरोना आंनोबो फार्स्टआव नांगोनलै वाइटि आंनो लास्टआव नाङाले मेक्सेला मा साल्थेया सुमिता मा होनखो मेक्सेल साल्थे राइट नांदों
साइलिया बुंबाय आरोना आदसा दादा सनजित मरा उल्ट्राना मिनिबाय एपिया मा बुंगो बि अफिसियेला मा जाखो ब्रा सनजित माथो रावनिबो एलबिआव फैला माथो एलबिबो होला होनदों आरोना बि अफिसियेला मैया आंनाव कल खालामदोंमोनलै ओमफ्राय आं फनखौनो थिखांनो बावदों ओमफ्राय आङो दयो फन खालामफिनदोंमोन बि अफिसियेला फनखौनो हमाखै सुवादा हिनजाव बुरि लाबाय खोमालै बि अफिसियेला सुमिरानो अके वाइटि साल्टे जागोन दे होनना बुंदों एपिया अन मेक्सेल होनना बुंदों मेक्सेल बुंबाय आरोना सुमित ओंखायसो जों आंलायना दं दा ओंखायनो जों आग्लायना दं आरो आग्लायना दंथ' आरो जेखौनो जों सिंगेल जाना दंब्रा ओमफ्राय साइलियानो बाय बाय अल थेंक इउ सो माच साइलि थेंक इउ ओमफ्राय वाइट आन्दार ना गुबुन गुदुं ब्रि खालाम दोंना गुदुं ब्रे ना फाग्ला जागोनलै वाइटि नोंजोंबो ओमफ्राय साइलियानो बाय दादा सनजय अके साइलि सिस्टार थेंक इउ सो माच साइलानो गाइस बाय बाइक सलायनि सैनो आदसा सुमित साल्टे अके थेंक इउ सो माच सुमित साल्टे थेंक इउ एपि आन्दारना सनजित अके ना अके थेंक इउ सो माच सनारा मा आन्दारना अनामिकाया आंनिसो फाग्लाफोर मा बुंदों बिगुरफोर नांदों नै ओमफ्राय मेक्सेला बुंबाय आरोना अके दे सुमित नांदों आनिफ्राय अके साल्टे बाय ना अके ओमफ्राय जोंना वाइटि ब्र' नोंनि लोगोखौ दाख्लै नुदोंमोनलै आङो ओमफ्राय मा खोन्थायाखै नामा आंखौ ओमफ्राय जोंना ओइ अनामिका लै अनदोलै एसे नांदों नै मेक्सेला ओमफ्राय साइलिया होनदों बाय सुमित मरा नांदों साइलि क्यों इतना जल्दी बाय ले रहा है रे साइलि तू क्यों इतना जल्दी बाय ले रहा है हाँ साइलि प्लीज कमेंट कीजिए क्यों इतना जल्दी बाय कर रहा है रे साइलि क्यों बाय कर रहा है कमेंट कीजिए साइलि जोंना एपियानो अनदेन अके ओमफ्राय वाइटियानो सोर सासेखौ जाखो होदारना सोर सासेखौ ओइ वाइटि दाख्लै जोङो माबायाव लोगो हमनायाब्रा मा होनना बुंगोन इउनिभार्सआव नों लोगो हमनायाव लाबोनाया बि सासेखौ नुदोंमोनलां ओमफ्राय मेक्सेला बुंबाय साइलि उर्लि थाख्लि बांगाली तुमको मुझे बात नहीं करता ना ओमफ्राय साइलिया माने तू बात करते नहीं है दादा सनजय साइलि बोलो ना यार साइलि ओमफ्राय अनामिकाया थांबायथ' होनना सनारामा अनामिकाया थांबाय गैला ओमफ्राय दे सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर कमेन्ट सोर दं कमेन्ट खालामदो दे बेनिफ्राय जोंना एपिनि अन हेल' बोला है ओमफ्राय साइलामना तुम नहीं करता है मेक्सेल मेरे से बात नामदों ओमफ्राय वाइटिया बुंबाय आरोना बे नोंखौल' बोरै सिनायनो सिकिउरिटिसो बे नोंखौ बोरै सिनायनो सिकिउरिटिसो बे ओंब्रा माबा मा होनो वाइटि ब्र' बे सिकिउरिटियानो दंमोन माबायाव बे मा होनो हिमालयाव जों जेब्ला आं गारि स्कुटि लाखिनानै दोनदोंमोन ना आं बे थानायावनो बेखौ सिकिउरिटि नुदों आंखौ नुनानै मिनिदों आरोना इयो आं सिनायखादों सिकिउरिटियानो दंमोन इयो ओमफ्राय आङो रायज्लायासै आरोना आं डाइरेक्ट हाबनानै ओंखाम जाहैबाय आरोना ओमफ्राय ओंखाम जानानै ओंखारबोनायावबो नुदों आङो लामायाव दंमोन इयो सिकिउरिटि ड्रेस गाननानै ओइ दादा सनजित सुनो ना बोला हाँ साइलि बोलो एपि अन मेक्सेला बुंबाय आरोना मे बात करता है उर्ली साइलि तू मेरे कमेंट नहीं देखा बोल रहा हाँ साइलि तू क्यों कमेंट नहीं देखता रे मेक्सेल का कमेंट क्यों नहीं देखता है साइलि बेनिफ्राय कमेन्ट कीजिए वाइटि ब्र' नुदोंमोन आङो सिकिउरिटि ड्रेस गाननानै दंमोन इयो ओमफ्राय तुम भी नहीं देखा तूने भी नहीं देखा मेरी कमेंट मेक्सेल नांदारनानै साइलिया अ दे साल्टे आंबो ओंखारथ'नोसै दे अके वाइटि ब्र' थेंक इउ स' माच दे वाइटि ब्र' रोजा साबायखर थाबाय आंनि एलबि स्क्रिमाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ स' माच ओमफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो लोगोफोर अननानै प्लिज सोर दं कमेन्ट खालामना होदो आरोना ओमफ्राय अनामिकाखौ आं बादा होबाय एबारनिफ्राय रावनिबो एलबि थांनो होला नामदों नै
साइलिया मा बुंखो ओइ दादा सन्जित सुनो ना वहाँ साइलि बोलो मेक्सेला मा बुंखो आंध्रानी आंदा नहीं है साइली तेरा कमेंट नहीं देखा नाम दरना आंदा नहीं तेरा कमेंट नहीं देखता ना ओमफ्राय वाइटियानो अल फ्रेन्ड बाय बाय थेंक इउ सो माच वाइटि ब्र थेंक इउ रोजा रोजा साबायखर थेंक इउ सो माच वाइटि एपिया अन ओमफ्राय सनारामा होनो सन्जित न'आवबो थांहोला आं मेक्सेला सन्जित नावबो थांहोला आं मेक्सेला सन्जितनावबो थांहोला आं मेक्सेला दाना ओइ सनारामखौ लागायनांसिगोनलै मेक्सेल ब्र सनारामा एकदमबारे अनामिकाखौ रावनावबो फैलानो सनारामखौ लागायनांसिगोन साइलिनि हास्रा हे ओमफ्राय मेक्सेल आं सनाराम सोर जाखोब्रा नाम जाना लै मेक्सेल ब्र सनारामा सोर जाखोथाय एसे अनामिकाखौ फैनो होआ माबानोलै माबा मेक्सेल ब्र सनारामखौ आं दा साननैसो बिराद माबा सनारामसो होनलांबाय अनामिकाखौ ना दा साननैसो बिराद बिजि मोनबाय थादों आरो ना आं कलाव मथथे बे सनारामजोंनो गुलु गुलु बायदि मोनबायलै आं मेक्सेल ब्र ओमफ्राय एपिया अन ओमफ्राय मेक्सेला बुंबाय बायोलै आं सनाराम सिनायाब्ला रायलायनो आरोना ओमफ्राय साइलिया मा बुंखो यार सस में तूने नहीं देखा मेरा कमेंट तो गीतिका की साथ बिजी था यार नांबाय नै कौन है प्लिज कमेंट कीजिए ना गाइस एवरीवन गाइस अखा हाबायलै आयै अखा हाबाय सोर अखा हाबायसो मा जाबावगोनथाय प्लीज कौन है कमेंट कीजिए ना एवरीवन गाइस प्लीज सपोर्ट कीजिए एवरीवन गाइस प्लीज कौन है कमेंट कीजिए ओमफ्राय जोंना मानो नांगौ बिगुर आंखौ नांबाय नै ओमफ्राय ओके मैं गलत हो ठीक है सरि मेक्सेल नांबाय सनारामा मानो नांगौ बिगुर आंखौ नांबाय एबिया मा बुंखो सनाराम खम जारलालै नोंलै सनारामाबो खम जारला फाग्लाया बेनिफ्राय जोंना बसुमतारी फैदों बि बसुमतारी लाइक दान थेंक इउ सो माच बि बसुमतारी ओमफ्राय बि बसुमतारी नोंखौ आंनि बे सन्जित गयारि लाइभ स्ट्रिमाव बरायना लाग्रोनाय जाबाय मस्ट वेलकाम ओमफ्राय लाइक होनानै थांनोसै दै बाय नों दे जागोन दे बि बसुमतारी दे जागोन दे ओमफ्राय जोंना साइलिया होनदों सरि दादा सन्जित नादा अके साइलि अके साइलि अके बेनिफ्राय जोंना मा बुंखो सनारामा आं अनामिकानि बिएफसो नांदों नै अनामिकानि बिएफसोनो ओमफ्राय बि बसुमतारा मा होनदों खेला फोरोंदों आगैना खेला फोरोंदों आरो मा खेला फोरोंगोब्रा प्रान्जिता हेलौ जै मैसो हारिनि मस्ट वेलकाम मैसो हारिनि मेक्सेला मा बुंखो साइलि तू जॉन बॉस की बात नहीं कर रहा अभी मिहोसर हुआ नहीं साइली में कितना रोया है मालूम है साइली नाउदों साइली सु क्यों सुनता नहीं रे मेक्सेल क्या बोल रहे देखो साइली ने बोला है लाइक डान दादा सन्जित अभी दिया मैं लाइक साला साइली मोहरा तेरे को मारेगा मैं एबिया नों एपिया मा बुंदों बि बसुमतारी रागा जाहरबाय प्रान्जिता नों खेला ना मिनिबाय एबियानो प्रान्जित ना मिनिबाय साइलिया मा बुंखो जोंना यार ऐसा नहीं मेक्सेल सच नहीं देखा होगा नामदों ओमफ्राय मेक्सेला मा बुंखो गुड मर्निं बि बसुमतारी ना मिनिबाय ओमफ्राय खेलासो होननानै जोंना गाबबाय मिनिबाय जोंना बि बसुमतारिया प्रान्जिता बि बसुमतारी होननानै मिनिबाय ओमफ्राय जोंना साइलिया मा होनदों मेक्सेल सना आइ लाभ इउ होनना बुंबाय एबि ब्लगआ मा होनदों बि बसुमतारी खारलुन होननानै बुंबाय
बि बसुमतारिया मा बुंखो बाय बाय ना अके अके बि बसुमतारि थेंक इउ सो माच रोजा रोजा साबायखर थाबाय आंनि एलबि स्क्रिनाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय। ओमफ्राय सनारामानो जै मैसो हारिनि प्रानजित बुंबाय सेस जै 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 जाथों मैसो हारियानो जौगाथों होननानै बुंबाय जोंना प्रानजितआ। बि बसुमतारि होनदों बाय बाय गाइस अके अके थेंक इउ सो माच बि बसुमतारि। मेक्सेला साइलि तेरा थाख्ला का ही कमेन्ट देखा है नांबाय प्रानजितआ खेलासो होननानै मिनिबाय आरो ना। एपिया सनजित थाथ'दो दै बाय बाय दे अके अके एबि थेंक इउ स' माच सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ। मेक्सेला वेलकाम प्रानजित ब्र' होनना बुंदों। एबिया प्रानजित होनना मिनिबाय मेक्सेला एबि होननानै हादरबाय प्रानजितआ खेलासो होनना मिनिबाय। साइलिया ओमफ्राय कन थाख्ला मेक्सेल होनना बुंदों। बि बसुमतारिया खेला नाना फरायनाया मेगना नुला नामा होनना खेला नोंना फरायनाया मेगना नुला नामा होनना खेलालै खेला गेम होनना बुंदों आरो आं गेम बि बसुमतारि नों उल्था बुजिबाय नामा। ओमफ्राय एबिया मा होनदों मेक्सेल बाय बाय दे होनना बुंदों आरोना। प्रानजितआ मा बुंखो बि बसुमतारि हेलमेटसो गानदों बे ससमा गानाखै होनना बुंदों आरोना। एबिया मा बुंखो बाय बाय गाइसमोन होनदों। बि बसुमतारिया बाय बाय होनना मिनिखावलाबायबाय आरो हे हे हा हा होननानै। साइलियाबो बाय बाय एपि होनना बुंदों। सनारामा दामब्रि गैयालै प्रानजित होननानै मिनिबाय ने। प्रानजितआ गेमलै गेम होनना मिनिबाय आरोना। ओमफ्राय साइलिया आदसा मेक्सेल आदसा होनना मिनिबाय। एपिया साइलि बाय बाय होनना बुंदों। मेक्सेला औ दे एपि होनना बुंदों। कमेन्ट खालामदो दे सोर सोर दङ कमेन्ट। ओमफ्राय सनाराम औ दे एपि होनना बुंदों मेक्सेला। ओमफ्राय सनाराम आं बिदियाव गैला दै गाज्रि दामोन होनना बुंबाय। साइलिया मा बुंखो तो फिर दादा सनजित थाख्ला और विशाल थाख्ला और एमएमबी थाख्ला है क्या मेक्सेल होनबाय। ओइ प्रानजित बिबारा आंनि एलबियाव मानो फैयाखै आंखौ गाज्रि मोनदों नामा देलाय खोन्थाहरलाय। मेक्सेला प्रानजितआ मा होनखो मेक्सेल सना मा खालामदों होनना बुंदों। ओमफ्राय एपिया मेक्सेल होनना बुंबाय आरोना। बेनिफ्राय जोंना मेक्सेला मा बुंखो साइलि हो भी सकता है नहीं भी हो सकता है साइलि होनना मिनिबाय आरो हो भी सकता है नहीं भी हो सकता है होननानै जोंना मेक्सेला मिनिबाय। एबि लाभ इउ होनना बुंदों लाभ इउ मेक्सेल होनना मिनिबाय जोंना साइलिया। साइली तू क्यों टेंटुल खाता है रे साइली मैं समझ में नहीं आ रहा है साइली तू टेंटुली क्यों खाता है। ओमफ्राय जोंना बिबार आं मिथिया मानो फैयाखैबा होनना बुंदों आरोना। आदसा नोंजों एसेबो लाइनाव गैथारा नामा प्रानजित। एबिया मेक्सेल होनना बुंबाय आरोना। सनारामा प्रानजित मानो ब्र' होनना बुंदों आरोना नै। अखा हाबायलै बाला मा जाबावगोनथाय। ओमफ्राय दंलै बोरैबा माने फिनबाय बिबारा होनदों बोरैबा माने फिनबाय आदसा प्रानजित सनारामा प्रानजित मा जादोंलै होनना दाना। मेक्सेल होनदों खाम माने लिं एबि सना होनना बुंदों नै। प्रानजितआ मा होनखो दासो खोथिया फोना फैदों आरो आदसा दासो खोथिया फोना फैदों आरोना। आदसा खोथिया फोना फैदों आरोना। ओमफ्राय सालिनी क्या बोला मेक्सेल देखो दादा संजीत को सब लोग जगादा है ना तो मैं बाय बाय बोलता हूँ तो ओके बाय बाय बोलता मोरा संजीत अगर लोग कम हो जाता है तो साइली मत जाओ ना
मत जाओ ना। ये बोलता है साहिली। साली तू क्या क्या सोचते रहता रे साली, ऐसा तू साली उल्टा पल्टा सोचते रहेगा ना। तू दिमाग ज़्यादा यूज मत करो, नहीं तो तेरा दिमाग ना मतलब तेरा बाल भी टाकला हो जाएगा और तेरा दिमाग भी काम नहीं करेगा, इसलिए ज़्यादा दिमाग यूज मत करो साली। ओमफ्राय प्रान्जिता माखो सनारा मा ओंख्रि जानाय नांदों हेलै। ओमफ्राय जोंना मेक्सला माखो ओरैनो उन्दुना दं प्रान्जि डार्लिं नांदों मेक्सला होनबाय ना नोंलाय मा खालामदों नोंलाय मा खालामदों प्रान्जित माइ लाभ होनना बुंबाय। बेनिफ्राय प्रान्जितआ बुंबाय मेक्सेल सना नों एलबि होआ नामा होनना बुंदों। साइला बुंबाय ना क्या बोला तू मुझे कहाँ देखा तूने मुझे खाती हूँ मोरा संजी नानी गुस्सा हो गया। खाती हाँ साली खाती करो मैं आबा करेगा। मेक्सेला बुंबाय आरोना गैयालै नेटआनो नानथा नुनथासो प्रान्जित डार्लिं होनना बुंबाय आरोना। बेनिफ्राय साइलाया बुंलाय ऐसा ऐसा है ऐसा नहीं है दादा संजीत सालाक ना साइली में क्या साला हो गया रे, मेगन आनले जाबायलै आंना, मेगन आनले हो गया रे साइली मेरा। बेनिफ्राय दुगैखांना जना दं आरोना, दुगैखांना जिरायना दङ। ओमफ्राय एबिया मा बुंखो मेक्सेल मा जाबाव नांगौलै एलबिबो होजाला नारा। जेबो नङा जेबो नङा जोंखौ सापर्ट खालामबाय था दे, जेब्ला नेट जागोन ना अब्ला जों सापर्ट खालामहैगोन ना। एबि ना एबि नोंना WTआ बेसे थांखोब्रा मेक्सेल, नोंना WTआ बेसे थांखोब्रा 2000 बारबाय नामाब्रा मेक्सेलनालाय। सनजित दखानाव थांनिलै दाथ' अके अके प्रान्जित अके अके। ओमफ्राय जोंना साइलाया मा बुंखो साइलिने क्या बोला मेक्सेल सना मेक्सेल आइ लाभ इउ सना होनना बुंबाय आरोना। बेनिफ्राय मेक्सेला बुंबाय आरोना एबि बिनोथ' जों ना हासुलानो गोसो जाबाय टावार गुदियाव बाल नेट स्ल' थाखायना ना। साइलिया बुंबाय दादा सनजित सुनो ना हाँ साइली बोलो। मेक्सेल आमदार ना एपिया एपि दाबो कारेन्ट गैया मिथिबाय ना दाना। आदसा मेक्सेल दाबो कारेन्ट गैया आरोना। ओमफ्राय जोंना माबाया मा बुंखो एचपी एलबी में काल हास के पेट दर्द हो गया दादा संग। अच्छा साइली क्यों इतना हंसा रे साइली। आंनिखौ मेक्सेलनाव सों मेक्सेलनिखौ बाय आं नि एलटिखौ सनजिनो मेक्सेल नुखाबाय आंनि गिरावखौ। आदसा
मैं ये कितने कमेंट किया एक भी रिप्लाई नहीं दिया देखो तो ना दादा संजय बोला Maxwell bro नै सालिनि कमेन्ट फरायनांगौनो Maxwell bro सालिनि कमेन्ट आनोबा जोंना गेरेमसा लाइकडाउन थेंक यू सो माच गेरेमसा लाइकडाउन होनायनि थाखाय सालिनि बोला Maxwell ने एक भी रिप्लाई नहीं किया Maxwell नै सालिखौ रिप्लाई खालामनांगौनो Maxwell bro ओमफ्राय जोंना गेरेमसा दाना गुड इभिनिं दाना गुड इभिनिं गेरेमसा ब्र एफा गोबावनि उनाव गेरेमसा बर'आ आंनि एलबि स्क्रिनाव फैदो आरोना गेरेमसा ब्र रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांखौ आंनि बे सन्जित गयारि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय ओमफ्राय गेरेमसा ब्र मा खालामबाय दङ खोन्थाहरदो दे कैसे हो साइली बोल रहा है दादा संजीत मुझे सासू माँ से बात करना है हेलो अमोल हेलो अमोल हेलो पुर्णिमा दङलै आङो नै याद अखा हादोंलै खोनानो नागिरला मा जाखोथाय नोंसोर खोनायाखै आंनि माथोखौ वेलकाम सबिको एभरिवान गाइस सबिको वेलकाम ओमफ्राय जोंना गेरेमसा साब खालामबाय कमेन्ट चेक प्लिज रिप्लाय मिनो गेरेमसा नै जोंना मेक्सेला साब खालामबायनो मेक्सेलखौ बेग होना होफिनदो ओमफ्राय सालिनो सनाराम बाबा बात करो ना यार ना सनाराम साइली से बात करो ओमफ्राय पुर्णिमा दों आई एम सोरां ना अके सोरां अके पुर्णिमा थेंक यू सो माच कमेन्ट खालाम प्लिज कमेन्ट सापर्ट गेरेम आंदो मोजां ब्र ना आदसा गेरेम ब्र ओमफ्राय बोरै
दालाय मा खामानि मावगासिनो दङ ओंखाम जागोन ना जायाखै गेरेम ब्र ओमफ्राय सुपारनि बोलाय हेलौ हेलौ सुपार सुपार हेलौ हेलौ मोसलगाम सुपार बारिश आ रहा है रे बारिश रेन रेन आ रहा है रेन बेनिफ्राय I understand English. I am understand English आदसा सुपार मोसलगाम बेनिफ्राय अखा लिहाय गैया दा अखा गैया आदसा पूर्णिमा साइलियां बार मोरा दादा संजीत सासुमा की आवाज सुनायो ना साइली मोरा मैं घर पे नहीं रहे अभी मतलब बाहर में हूँ मैं साइली नेट का टावर का सामने मैं टावर का सामने ओमफ्राय मेक्सेला बुंबाय आरोना गेरेमसा ब्लु होलायना गेरेमसा ब्लु आदसा गेरेमसा कमेन्ट खालाम दे कमेन्ट सनाराम अन पूर्णिमा लाइकल' होबाय आंनो अके पूर्णिमा थेंक इउ सो माच पूर्णिमा ओमफ्राय सनाराम अन मेक्सेला अन सुपर दी जॉइनिंग जा ना सुपर देखो मेक्सेल के साथ जॉइनिंग हो जाओ ओमफ्राय साइलिया बुंबाय आरोना साल जुदा दादा सनजित मरा नांबाय आरोना ओमफ्राय पूर्णिमा दे जॉइनिं जाना पूर्णिमा नै जॉइनिं जानांगौनो मेक्सेलजों जोंना पूर्णिमाया लाइकल' होनो फैदोंनोलै थांखो ना माखो पूर्णिमा कमेन्ट खालामदो दे मैं शादीशुदा है सिस्टर ना दादा साइली देखो सोनाराम ने शादीशुदा है बोल रहा है अनिफ्राय जोंना मा बुंखो दादा सुनजित तू कहाँ है पता नहीं मुझे मोरा उड़ रहा पता नहीं हाँ साली तेरे को कैसे पता होगा रे साली मैं किधर है साली देखो मैं इधर है साली मैं इधर बैठ रहा हूँ साली मोरा देखो मोरा साली ओमफ्राय साली एमएमबी फिसा हाँ साली तू एमएमबी का है एमएमबी किसे जाओ आंखौ लांफै आदसा सोनाराम बोल रहा है लांफै आंखौ लांफैदो साइली मुझे लेने आ जाओ साइली मुझे लेने आ जाओ रे साइली मुझे लेने आ जाओ भाई फिर से दिखाओ फेस दादा संजय क्या मिलेगा साइली तुझे दिखाएगा पैसा देगा ना 500 दे दो अभी गूगल पे अब भी मैं फेस दिखाएगा 500 में कमेंट हाँ मैक्सेल एमएमबी का हिंजाव हूँ मैं हाँ साइली तो एमएमबी का हिंजाव है अच्छा एमएमबी के साथ जाओ साइली तू will you love then cat thank you so much super हाँ साइली आपका भाभी भी है मेरा साथ ना करना मुझे पता है तू कहाँ है दादा सुन रावबो गैला नामाब्रा माथो बबाव थांजोबखो मैक्सेल की साथ बात करो साइली सिस्टार मैक्सेला थांखो ना माखोब्रा माबा मा होनो एपिआबो एलबि होबायमोनलै एपिआ मैक्सेला थांबाय नामाथाय बेनिफ्राय मा होनना बुंखो साइलिया आदसा सोनाराम बारिश की मौसम में मौजे करो यार नाजरना हाँ साइली बस सुपा मैक्सेल बोलो
साली मेघ मालूम नहीं रे किधर है माय डे इज गोइंग विल गुड अच्छा दादा संजीत फेस दिखाओ साली मोरा क्यों दिखेगा मैं फेस अरे साली तू बोल रहा है नो तू मतलब एमएमबी के साथ होटल में जा रहा है ठीक है समा सोनाराम सुपर ने बोला यस दादा संजीत को जलन जलन हुआ है रे बाबा बोल रहे सोनारामा ऑन ठीक है समा सोनाराम ऑन रहने के लिए साली क्या हो गया रे साली ले बोलो मोरा नाल मोटो नाल हो रिजल्ट नाही देवा मला ते वेळेचं वागे नाही कमेंट फेस देखा मोरा संजीत बोले क्या फेस देखेगा रे साली तुम मेरा फेस क्या देखेगा सर बोलो साली देखो मैं किधर है साली दारू पी रहा है साली वाइन शॉप में दारू खंबा वाह खंबा ओमफ्राय you in English keyboard yes bro only something super only थोड़ा something super हिंदी शैली हिंदी वाला Sonaram on good boy but super okay super what are you doing now super where are you doing now super thank you तू तो ओयो होटल जाके सकप गया रे बाबा दादा सोच हाँ साली सकप आई एम सकप साली तू सकप आइनी मैला पहला मैला साली मंदला साली नंगनी क्यों मैला साली नंगनी मैला मनी साली मैला ओ साली तू मैंने मैला असल में मैला सुपर वेयर आर यू फ्रॉम बोल रहा है सुपर वेयर आर यू फ्रॉम साली ने बोला है वाओ साली इंग्लिश मैन यो साली इंग्लिश मैन यो हनीसिंग साली या साली ने हंस रहा रे साली यो हनीसिंग या हनीसिंग गर्ल्स हनीसिंग मैन मा यो हनीसिंग लोगोफोर आंनि लोगोफोर नोंसोर आंनि मिथिंगा नोंसोर आंखौ नायहरफिनग्रा आंनि लोगोफोर यो दादा संजय हाँ मोरा साइली यो साइली टंगली तुंतलू तुंतला मंदली साइली आंद्रा मंद्रा कंद्रा तंद्रा तंद्री साइली तुंतलू इंग्लिश मैन सोनाराम अननारा गोजांबायलै गोजांबाय आंनि गोसोनि खोथाखौलाय रावबो बुजिला नामाब्रा आंनि गोसोनि खोथाखौ रावबो बुजिला मा गोसोजों मा बिखाजों फोरमायबावनो आङो रावबो बुजिला नामा आंनि गोसोनि खोथाखौ सोनारामा ओमफ्राय साइलिने मिनिबाय साइलि टुट मरा पागला ना साइलि तू पागल रे साइलि तांत्रा तुंत्रा मन्त्रत्र हलदं मलदं जारि लं दाउसा मासे गां दं बारा जाबा साइलि आं दं साइलि तंतल जान्द्रं साइलि मरा साइलि ने हासरे साइलि तुंतलु मुतलु बारा जाबा आं दं साइलि हलदं मलदं साइलि हलदं मलदं जारि लं दाउसा मासे
दाउसा मासे बारा जाबा आं दं हलदं मलदं जारि लं साइलि दाउसा मासे बारा जाबा आं दं साइलि तन्थ्ल' तन्थ्ल' मोनद्ल' ओमफ्राय सनारामा बिबि बिबि होनना ओमफ्राय साइलिदा ओसपि पात हो जायगा रे ओसपि पात हो जायगा रे बाबा दादा सन्जित नादा साइलि मरा बोलो कमेंट साइली साइली कमेंट करो यार साइली टेंटलू गेड्डा साइली मेरा वीडियो शेयर कर दो ना फेसबुक इंस्टाग्राम में शेयर कर दो वेलकम वेलकम दा सोनारामा वेलकम वेलकम दारना टूर टूर मोरा दादा संजना दारना साइली बोलो न'आव थांसिगोन नामा न'आव थांसिगोन नामा ओंलै सनाराम न'आव थांसिगोन कमेन्ट खालामदो दे सोर दङ साइलिया मा बुंखो दादा सन्जित 3 वर्ड बोलो ना ओए साइली सिस्टर को कभी 3 वर्ड बोलता है क्या मोरा साइली दादा को कभी बोलता है क्या साइली मोरा खैथासिम होगोन ब्रा ना एलबि खौ दोननोसै आङो नै दोनखाबाय आङो दोनबाय एलबि खैथा सैथा गैला एलबि दोनबाय आं ओइ दादा सन्जित सुनो ना हा साइली बोलो मानसियानो गैयाब्ला दिनै ओ सॉरी दादा हाँ साइली सॉरी बोलो और फिर से सोले बोलो और फिर से कभी साली सदा मोरा तू तेरा दिमाग ठीक नहीं है रे साली तेरे को मेंटल हॉस्पिटल में लेकर जाना पड़ेगा मैं तेरा भाई हूँ तेरा दादा हूँ कभी दादा को भाई को 3 वर्ड नहीं बोलता है कल सासुमा को देखा ना ओके दादा सुन साली मोरा तेरा माँ है तेरा सासुमा नहीं है तेरा सासुमा कभी नहीं बोलेगा तू नहीं तो तेरा को कान के नीचे बजेगा तेरा माँ होगा कभी सासुमा नहीं होगा मोरा साली नायदो मा खालामदों ब्र नायदो ब्र ओरैनो नै दङ गोदाव सोरावलै नायदो ब्र रावबो गैया माथो सापर्ट गैया नैबे सन्जित गयारिखौ रावबो नायसनलालै नायदो रावबो नायसनला सन्जित गयारिखौ साइलियाबाना हा दादा सन्जित मा ठाकला साइली ब्रदर को कभी ठाकला बोलता है तू साइली तूने तो बोला कल तेरा सासुमा है मोरा संजीव उल्ला हाँ साली सासुमा था लेकिन अभी नहीं है क्योंकि तू अभी मेरा सिस्टर हो गया ना इसलिए तेरा माई होगा सासुमा तो कभी नहीं होगा सनाराम आं थांनोसैलै दे सनाराम फैदो दे थांनोसै दे आं थांनोसैलै दे सनाराम दे ओमफ्राय नायदोआ मा बुंदों 23 लाइक डान थेंक इउ सो माच ब्रस नायदो थेंक इउ सो माच एसएमआ अन दारबा गैलालै नैबे सन्जित गयारिखौ रावबो नायसनथारला कमेन्ट खालामना दे नायदो मस्ट वेलकाम जोंना एसएमआबो रोजा साबायखर आंनि एलबि स्क्रिमाव फैनायनि थाखाय मस्ट वेलकाम खुलुमनाय जासिहरबाय ओमफ्राय आयौ आंहा दासो जोंना एसएमआबो जेबो नङा आब' माबोरै रङिया संया बोरै सोलिगासिनो दं एसएमआबो साननैसोनि उनाव रङियाव गोदाव सोराव थाहैलाबायनोसै आङो अच्छा अभी माँ है क्या दादा संजीत
हाँ साइली खाना बना रहा है ना मोरा साइली। साइली बोला तू इसमें पागल है दादा संजय तू सच में पागल साइली तू पागल है रे तू पागल है ना इसलिए किसी को भी तू पागल बोलता है ओमफ्राय नायदिया बुंदों ब्र नोंना मनो जाबाय ना दादा नायदो ब्र गैयालै मनो जायाखै WTआनो जायाखै ब्र WT नांगौ बिराद WT नांगौ थाफैदो नाना अके एसएम आब' थांगासिनो दङ मा ओंख्रि जाहोगोन खोन्थाहर दे एसएम आब' मा ओंख्रि जाहोगोन ओमफ्राय जोंना साइलिया मा होनदों संजीत दारू पिया है रे बाबा हाँ साइली मैं अभी दारू पी रहा है रे साइली दारू साइली हंस रहा है नाइडिया ऑन साइली ने ऑन साइली हंस रहा है नाइडिया ऑन थैंक यू सो मच मनीष हेलो ब्रो हेलो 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 नाइडिया ऑन मोनिश दीदी मोस्ट वेलकम मोनिश दीदी आपको मेरा संजीत गोयरी लाइव स्ट्रीम में आपको वेलकम वेलकम स्वागत करता हूँ मैं राधे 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 मा खबर बाबू खबर बारा मोजां नङा राधे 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 नो साइलिनो बोलाय बिराद बिराद WT हा साइलि बिराद बिराद WT नांगौ मनिसनि बोलाय राधे राधे एसे माबा होनदों औवा मेवाइ अनला जाहोगोन आं औवा मेवाइ मोनजायालै आब' अनलाबो मोनजाथ'वा आङो औवा मेवाइ अनला मोनजाया आङो बे गोखै ना औवा मेवाइया बेखौनो मोनजाया आङो मुलि जादोंना ओमफ्राय साइलिनि मिनिबाय मनेशआ थेंक इउ स' माच ब्रादार होनदों वेलकाम वेलकाम मनेश मा नाम जादा कैसे हो ना ना कैसा ना हा कैसा ना ओमफ्राय साइलिया दाना टुर टुर मोरा संजय नारा साइलि क्यों हंस रहा है मनेश ने बोला है राधे राधे मिनी सोरां ने बोला है ऑन लाइक डन थैंक यू सो मच लाइक डन देने के लिए मनीष सोरां मनीष ने बोला है राधे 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 थैंक यू सो मच आई विल ओके मनीष ने बोला है राधे राधे थैंक यू सो मच एसे मा बुंदों गोखै गोखै आंबो जाया गोखै आंबो जाया आदसा अके अके आं बिराद जायोमोन आरोना दायो मुलि जानायखाय मोनजाया नालाय मनीष ने बोला राधे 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 थैंक यू सो मच थैंक यू सो मच थैंक यू सो मच साइली ने बोला ओए दादा संजीत मोरा बोल रहा है मनीष ने बोला है राधे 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 एम्बु जादो एम्बु जागोन एम्बु जायो हे एम्बु बेदरखौ जायो आङो एम्बु बेदर जायो एम्बु जागोनथ' आरो एम्बु जाहोगोन नामा आब' थांगोनलै आङो आं हसासो होनदोंलै आब' एसे हसासो होनदों आं मिसा होनाखै दै मनेश नावला अन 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 थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच विल स' सिस्टार आलखि आनिक नमस्ते थेंक इउ साइलिन बोला दादा संजीव थेंक इउ मिनिस्टारा मा होनदों मिनिस्टारा दे मस्ट वेलकाम आंना चेनेला फ्रिज जाबायलै ब्र फिजिस जाबायलै ब्र माबोरै खालामना आनफ्रिज जागोन ब्र मा हिसाबै माबोरै आनफ्रिज जालायलायनाय जाखो ब्र चेनेला माफोर भिडिअ गाज्रि आपल'ड खालामदोंमोन नामा नोङो ब्र खोन्थाहरलाय माबाफोर गाज्रि भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नामा मनिसरा होनदों अन बिकुलि हा ओमफ्राय मनिस नेब्ला राधे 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 एम्बु गाबदों जोंनाव आदसा एम्बुखौ हमनानै बस्थायाव सोना दोनलाय आब' नाबा मुस्रिजों खाथाबना दोन बस्थायाव सोना दोन खबायाव सोना दोन हमनानै ओमफ्राय मनिसा अन राधे राधे वेलकाम ओमफ्राय मिनिसोरां सापर्ट देखो मिनिसोरांखौ सापर्ट करो साइली सापर्ट होनदों मिनिसोराङा ओमफ्राय साइलिया मा होनदों आखिन नहीं अनेक है मोरा संजीव उर्ला हाँ साइली तू कितना स्मार्ट है रे साइली मनीषा ने राधे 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 वेलकाम साइली ने बोला हा मनीष ने हा एसे मा होनदों आंनाथ' डलारानो खमायदों बालाना माबोरै डलार खमायनो लाजोबखो अबयसेम मनीषने वेलकाम साइलिने बोला सन्जित नाम दाना ओमफ्राय मनीषने वेलकाम ओमफ्राय साइलिने बोला हे दादा सन्जित मोरा नावदों
एस एम आ बुंदों एम्बुखौ गियो आं आयौ एम्बुखौ गियो ओमफ्राय जानोलाय गिना गिया ओमफ्राय एम्बुखौ गिलायलाय आरो एस एम आबुआ ओमफ्राय मनिस नेवला कलाया आदसा दे मनिस दे अके अके ओमफ्राय मिनि सोराङा मा बुंखो जेबो गाज्रि आपलड होआखै होनदों आदसा ओमफ्राय भिडिअ आपलडफोर खालामनो हागोन हाया दायो नोङो मनिसोरां भिडिअ आपलडफोर खालामनो हागोन हाया एलबि होनो हागोन हाया नों दायो माने मा प्रब्लेम जेनेबा बे माबायदि भिडिअ आपलड खालामनाय भिडिअ नायनायाव माबायदि प्रब्लेम फैदों चेनेला ओमफ्राय सुपार नेबोला आइ एम बेक अके सुपार थेंक इउ स' माच एस एम आ मा बुंखो मिथियालै माबोरै खमायखोथायनो ए मालाय माबाना मा होनना बुंगोन कुकिटिंना 134 ना मा जाबायनो मालाय डलार एस एम आब' ओमफ्राय साइलिया बुंबाय आरोना बाय बाय दादा सुन साइलि मोजाव साइलि बोला बाय बाय अलफ्राय साइलि मोजाव एस एम आनो दिनैसिम मोनजायाखै एम्बुखौ आदसा मोनजायाखै आरोना आदसा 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 ओमफ्राय जोंना सुपारनि यो हानिसिं यो हानिसिं यो सुपार यो यो सुपारानो अके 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 नामदारना अके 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 ओइ दादा सन्जित खाना बाना हे मुझे मोरा टाटा आं थांनोसै नो ओके ओके साइली ओके थैंक यू सो मच साइली मेरा एलबी स्क्रीन में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच साइली थैंक यू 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 सो मच बिसिना मालाय एलबियानो 4K 5K जाखायो मानो जाया जानो ओंलै एस एम आब' नोङो चेनेलखौ नायाखै नोङो चेनेलखौ नायलाय नोङो कुकिटिंनिखौ 1K माबा 1 लाख जाबावसिनसो 1 लाख जाबावसिनसो चेनेला नायलाय आब' बेनिफ्राय जोंना साइलिया होनदों दादा सन्जित वेलकाम हा साइलि थेंक इउ स' माच थेंक इउ साइलि थेंक्स थाइस्लि साइलि कलटं थेंक्स कलटं क्ल थेंक्स लट लाइन चला गया बर' ब्लग लाइक दान बर' ब्लग अन थेंक इउ स' माच बर' ब्लग मस्ट वेलकाम ओमफ्राय बर' ब्लग मा खालामबाय दङ दे लाइक खालामना होदो मस्ट थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय साइलिया मा बुंदों साइलिया हास्राये एसे मा होनदों मिथिगौ नाथाय आदसा एसे माबो दालाय मा खालामदों मा ओंख्रि एसे माबो खोन्थाहरदो दे दा मा खालामदों मा ओंख्रि एसे माबो ओमफ्राय जोंना मा होनो साइलिया मिनिबाय जोंना बर' ब्लगआ हादरबाय आरोना थिगसे हादरबाय ओरैनो दं दाना आदसा मा ओंख्रि संखो दे बर' ब्लग मा ओंख्रि संखो खोन्थाहरदो एसे माबो मा ओंख्रि खोन्थाहरदो दे एसे माबो दाबो अखा हाबाय दङ नामा खोन्थाहरदो ओमफ्राय जोंना बि बर'आ जोंना बर' ब्लगआ जि हादरबाय आरोना दे कमेन्ट खालामदो लोगोफोर स्रायनो कमेन्ट खालामना हो अन था फन आदसा अके अके अन अके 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 कमेन्ट खालामना हो कमेन्ट खालामना हो कमेन्ट ओमफ्राय जोंना बिबरन औवा मेवाइ अनला बयलारसो आदसा औवा मेवाइजों अनलाजों बयलारा गोथावथार माथो बिराद गोथाव संबायलै हले गोथावथार ओमफ्राय दं गैथ'वा अखा दं दा गैथ'वा अखा आदसा दा गैथ'वा आरोना अखा दालि सबाय बिमा फाजा आदसा दालि सबाय बिमा फाजा आरोना गोथाव ओमफ्राय जोंना अन ओमफ्राय बर' ब्लग नोंना माबोरै WT बेसे जाखो दे बर' ब्लग खोन्थाहरदो बर' ब्लग WT बेसे जाखो ओमफ्राय जोंना एसएमआबो नोंना गुगोल पिन एक्सचेन्जनि माबा फैबाय नामा पिन फैबाय नामा गुगोल पिन एक्सचेन्जनि पिन फैबाय नामा
हाबाखौ हाबावगोन बायदि नुदों आंना आदसा एसे माबा हाबावखागोन खोमा हाबावखागोन अखाया ओमफ्राय बि बर' ब्लग अन थेंक इउ स' माच अन थानायनि थाखाय 7 जन गाहाम दं माथो 7 जनाव माबोरै सानैल' कमेन्ट हरबाय थाखोब्रा ओइ सानैल' कमेन्ट हरबाय अन्थाव बाथावनो बेसेराफोरा एसेमाबो अनर आरोना ओमफ्राय जोंना बर' ब्लग नोंना दाउलिटिया बेसेबो जाखो बर' ब्लग बेसे आवगायखो दे खोन्थाहरदो बर' ब्लग एसेमाबो नोंना गुगोल पेनि एक्सेसनि कड फैगोना फैयाखै खोन्थाहरदो दे बेसेबां फैखो गुगोल पेनि एक्सेसनि कड नाम्बारा पिन कड फैगोना फैयाखै सोर दं दे कमेन्ट खालामना हो बहा दं बाला सैलान्द्रा आङो माबायावसो दंलै नै गोजौआवसो दं आङो माबा गोजौआव आरोना मा होनना बुंगोन बारग्रा गोजौआवलै ब्रिज गोजौआवसो दं आङो एकदम ब्रिज गोजौआव जिरायना दं आरोना मा दं बालासो नामा एकदम ब्रिज गोजौआवसो सिख्ला नायबाय थादोंलै आङो बेनिफ्राय सोर दं दे कमेन्ट खालामना होदो गैया दानो गैया दानो जोबोयानो जायाखै दानो जेबोआनो जायाखै आदसा दानो जेबो जायाखै आरोना एसे माबा गुगोल पेनि एक्सेस फैयाखै आरोना आदसा माला आब' खालामनो सानखो आब' माला फैगोन होमबाबो जेबो नङालै आब' नोंना मालाय 1K बारबाय मोनसे स्टेप बारलांबाय मन' खालामबाय मोनसे स्टेप बारबाय आरो नै आरो एबार मोनसे स्टेप बारबानो टेनसन गैला मालाय जागोन दे आब' जोंहासो नै दाबो मन' जायाखै आब' माला जागोन मन' बेनिफ्राय सनारामा मा होनदों बहा दंलै ब्र' नांदोंना ओंलै सनाराम नै आङो आथिं थिखांलायनानै जि बरिया दङना सिख्लाफोर नायनानै जि बरिया दङना बेनिफ्राय मा खालामनो आरोना मा जाखो रावबो गैला नामा अन नामदारना एसेमाबो अन सनारामा अन नामदारना होमबा बमा गावलाबायबायलै थ' रावबो गैला नामालै एसेमाबो अन सानोल'सो माथो एसेमाबो रावबो गैला माथो कमेन्टबो हरला मा जाबावगोनथाय गोदाव सोराव मोनबायलां
एसेमाबाव एलबि दोननोसै आङो दे आब' थेंक इउ स' माचलै एसेमाबाव नों लास्टसिम थाबाय आंनि एलबि स्क्रिमाव रोजा रोजा साबायखर आं दसे मुट खालामना दोनथ'नोसै आरोना रावबो गैला माथो एसेमाबाव फ्रान्जित फैबाय आरोना ओइ होनदों आरोना दे होनबाना ओं एसेमाबाव नै फ्रान्जित मैसो नों दासो फैदों ओमफ्राय हेलौ दे कमेन्ट खालाम दे दसे कमेन्ट खालामना हो होमबालाय स्राय स्राय कमेन्ट खालामना हो कमेन्ट खालाम दे फ्रान्जित कमेन्ट 8थायावसो दोनगोन आरोना आं एलबिखौ दोननायालाय ओमफ्राय बिदिनो मा होनो रायज्लायालासिनो मुट खालामसै आरोना आङो मानसिफोर गैया नालाय दंबालाय मानसिफोरा मा खालामगोन एसे हामफे होनना बुंबाय नै जोंना फ्रान्जितआ एसे हामफिस होनना बुंबायलै फैग्रा जोंना सेकेन्ड वेलकाम खालामबाय आङो सनजित मा खबरनो फ्रान्जित गैयालै खबरा आंना गाज्रिसो गाज्रिलै फ्रान्जित गाज्रि फ्रान्जित ब्र नोंनालाय बोरै खबरालाय दिनै माबोरै थांखो कमेन्ट आयै कमेन्ट होनोनो लाजिलायलांबाय आङो ओइ मा जाखोब्रा प्रान्जित दिनै अखा सिजानायानो सिजानाय खैथिया थन्दा सारना आदसा हन्दा सारना आदसा खोथिया थिलियाव हन्दा सारनानै अखा सिजानाय आरोना प्रान्जित आदसा बिदिसो होमबा प्रान्जित नोंबो बिबारखौ लाना थांनांगौरा प्रान्जित माइ गायनो ओमफ्राय जोंना सनारामा अनदार ना आसलथे ओइ प्रान्जित बे सनारामा जो जाखोना जोला जाखोलै हा कमेन्ट गाइस कमेन्ट खालामदो दे प्रान्जित ब्र ओंखाम जायाखै दुलुर सना नामदो आरोना दुलुर सना होनबाय आरोना नै जोंना प्रान्जितआ हा कमेन्ट प्रान्जित दुलुरसो नामा बिलाइ प्रान्जित दुलुर बिदि मोनदों आं दाना दुलुर बायदि मोनदों आं दाना सनजित दायना ओइ प्रान्जित फाग्ला आं दायनाजों जाजाना दं मानसिया आरो आंसो दायना मोनदों प्रान्जितलै अनामिकाया गैला दहायनो थांदों आंजों माने बोराबदोंसोलै गैया अनामिकाया प्रान्जित गैला सनाराम दायना नामा सनाराम दायना नामा प्रान्जित माबोरै जाखो एम्बु मोनगोन ना मोनाखैब्रा प्रान्जित माथो बिराद एम्बु मोनो नोंसिनिखै आयदै जाबावगोन
हेलौ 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 मिथाइदारदों नामा आदा मिलायथारदों मिलायदों ना मा होनदों मिथिया मिलायना मिलायाखैथाय जोंना नै माथो सनारामा जेबो बुंहरफिनासै आंबो बोसोराव खनसे जायो ब्रा एम्बुखौ आदसा आं खननै जाखांबाय एम्बुखौ नों खनसेल' जायोबा आं खननै जाखांबायनो ओइ सनाराम दायना बारायना गोलोर बिखासो खोमालै सनारामा सोर जाथावनाथाय जायखौ सिनाया बेखौ दायना जाखागोनथ' आरो फ्रान्जित नों खाराय खोथा होनदोलै माने जायखौ सिनाया बेखौ दायना जागोनथ' आरो प्रानजित नोंखौ आं खिबुआवसो रायगोन आरो खिबुआव रायगोन सेस प्रानजित खिबुआव रायजाबाथ' नोंना थिनथुलाया जानाय नंला बायदिमोन आं खामानि होनाय प्रानजित सेस ओरैनो प्रानजित नोंना माबाथ' माबा गैया होननाय खोनादों आङो माबाया गैयाबा आरो माबायाबो थांबावगोन माथो बोसोरावलै आं खनसेबाबो जायो दा आदसा बोसोराव आरो ना आंथ' नै बोसोराव खननै जाबाय एबार बोसोराव आरो जाबावनोसै आङो ओमफ्राय जोंना गरला बुजाबआवसो रायगोन आं बालनांदोंना माबायदि गरला बुजाब्रा गरला बुजाबखौथ' सोर दोनखो नामखौलाय गरला आरो बुजाब नामा गाज्रिथारलै बोरैबा गाज्रि खोनादोंलै नामखौ प्रानजित आं गाज्रि रायलायला स्टप नोंलै बोरै गाज्रि रायलायहरखोब्रा बे प्रानजित माबायालाय सनारामालाय प्रानजित आंबो प्रानजित गाज्रि रायलायनो गोसो गैयालै मानसिफोरानो गाज्रि हरो नालाय कमेन्टखौ फरायनो गोनां जायो आरोना मा खालामनो आरो उफाय गैया उफाय नट मा खालामनो उफाय नट बेनिफ्राय कमेन्ट दे बुजिबाय दा प्रानजित नांबाय नै बुजिना बुजियाखैनो प्रानजित कमेन्ट खालामदो आयै नामाब्रा कमेन्ट खालायनोब्ला प्रानजित कमेन्ट सनाराम गोदोना जनो हागोन ना हाया नों गोदोना जनो हागोन ना हायानो सनाराम गोदोनाने सनारामा बुंदों आरोना गार्लफ्रेन्डखौनो गियो बाला होनदोंना सेल्स प्रानजित गार्लफ्रेन्डखौ गियो आरोना गार्लफ्रेन्ड गियोबा सनारामा हनै बरिया जोंखाबायलै एकदम बिजाब बिरदों सयथि दुलुरलै बियो सयथि दुलुरलै बियो होनदोंरा प्रानजित आंबो हमनो हायासैलै प्रानजित दुलुर ना माथाय सुवादा हायो आं होयो आं नाम दारानि प्रानजित माबा होयो आं होनना बुंबाय आरोना कमेन्ट खालामनो हायो प्रानजित लसलै कमेन्टबो गैला माबो गैला माथो ओइ मोसौ नाहरबाय नैलै प्रानजित नोंखौ मोसौ होनना बुंहरबाय हले सेस इउटुबाव प्रानजित एलबिखौ फेसबुकाव सेयार खालामा मा जागोनब्रा ओइ बिबार नामाब्रा नामजादा ओइ बिबार नामाब्रा ओंलै प्रानजित आंथ' हमनो हाला होनबाय दा बेखायनोथ' बेयावसो नों मोसौ नांबाय सेसलै प्रानजित मोसौसो होनबावबाय नोंखौ आंथ' हमनो हालालै प्रानजित हेलौ मा जाखोब्रा ओमफ्राय आंखौसो मोसौ होनो बिबारा आन्दारा बिबारा नोंखौसो मोसौ होनना बुङोना होमबाथ' बिबारासो जागोन बायदि मोनदोंलै आं प्रानजित थिग गैयालै प्रानजित आं हमनो हाया सोर आंथ' आइदिफोरजों अनेक फैयोना आंथ' ओंखायनोथ' बोरैबासो मोनखायो प्रानजित गैलालै नोंना सामब्रामाव आरो थाव सेरदेरबावसै नोंना
थाव सेरनायाव सामब्राम होसनबावसिगोन खोमा दिनै मोनायाव आराम सेरला बिगुरानो ना खुजोबसिगोन बायदि मोनदों आङो बिबारजों दा मोनायाव सेस मोसौ होनना बुंबाय नै बिबार नामा हो होननानै बिबार नामा हो होनना बुंदों नै जोंना ट्रानजिट गैलालै नोङो दा मोनायाव बिबारजों बिगुर सेला जागासिनो बायदि मोनबाय आङो जानला मोनला होनलाबायबायना नोङो दानि गरला बुजाब माबा बुजाब होननानै ओइ आंजों बिदि रायज्लाया बिबार आन्दा आंजों बिदि रायज्लाया बिबारा नामदारना बिबारा बिदि रायज्लाया ने मिथिलालै होमबाथाय आङो नोंखौ नायगासिनो आं मोसौ नांबायलै नै सेस नायगासिनो नोलै प्रानजित नोंखौ सोर दंब्रा कमेन्ट खालामदो मा बुंदों नों मोसौ नामदों नै मा बुंदों नों मोसौ सोंबावबाय प्रानजित मा सिरि जाखो खारखो ना माखोब्रा प्रानजितआलाय प्रानजित माबा सिरि जाबाय माथो ओइ बिबार नंगौना नङालै होनना बुंदों बिबार नंगौना नङालै होनना बुंदों ओइ प्रानजित नोंलाय माथो अजाखा माथो दायनाखा माथो नोंलाय बिबार नंगौना नङा एसे नायखांदोब्रा नोङो मोसौ होनना रागा जाबायलै सेस प्रानजित नोङो रागा जाबाय आरोना ओइ बिबार मारलै बुजिया दा बिबार मारलै बियो होना बिबार मार ने ओइ बिबार मारलै बियो होनना आदसा बिबार मार आरोना बिबारलै मानो मेन चेनेलजों फैयाखैब्रा नोंलाय बिबार गोजोननाय थाबाय मोसौ नामदारनानै गोजोननाय थाबाय नो मोसौ र'दै नामदार दे र'दै नामदार दे अके टेस्टिं नायलाय मेक्सेल लांबाय प्रानजित टेस्टिं नाय कमेन्ट एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट कीजिए कमेन्ट सोर दं कमेन्ट खालामदोब्रा लोगोफोर अननानै एभ्रिवान गाइस प्लिज कमेन्ट खालामदो कमेन्ट फाइक खालाम हामबाय एभ्रिवान गाइस फाइक खालाम हेल' मा होनदों जाफुङा हेलौ सन्जिब ब्र मा खबर नैलै जाफुं ब्र खबरानो गाज्रिसो रावबो माथो फैलानो लाइक दानथिंखौसो मा जाफुङा होनदों मा खालामदों होनदों सनाराम जाफुङा होनदों मा ओंख्रि ब्र ओंखाम मोनजायाखै आं दाबो ब्र ओमफ्राय नों जाबाय नामा ब्र खोन्थाहरलाय नों जाबाय नामा ओंखाम जोंना जाथ'वाखै आरोना ब्र नों जाबाय नामा ब्र खोन्थाहरदो दे
अके जाखांफु जोंनिखिबो आरोना बिदिनो अके अखा हानानै मबाइलानो थैजोब्बायलै नांगारना आदसा हेल' ओमफ्राय अके बेनिफ्राय जाफुंदों उन्दुबायसो आं दा दसे जाफुं हेलौ दादा बिबार दिनै मा खालामदोंब्रा बिबार जाम्बा इस गाज्रि नांदोंना ओइ बिबार नङालै दादा बिबार नङालै नांदों आदसा बिबार नङा आरो ने हेलौ ओमफ्राय जाम्बा इस गाज्रि नांदों ओमफ्राय फ्रान्स नांदों ओइ बिबार नङालै ना आदसा फ्रान्स नांदों बिबारलै नांदों ओमफ्राय बिबारा मा बुंखो आंखौ सिनाया नों फ्रान्जित जानला मानला आंखौ बुंबानो फोथायो नामा नांबाय सेस फ्रान्जित नों बै ओइ आं आसलथे हमनो हालालै बे फ्रान्जितजों बिबारजों एसे गुलु सो नामा रे माबायसा फ्रान्जित जोहोलाव ना मामोनलाय माबायसा रे फ्रान्जित ओमफ्राय नों कमेन्ट नायलाय आं बारा फोथायखायाखैमोन नांदों बा फ्रान्जितआ माथो नों कमेन्ट नायलाय बारा फोथायखायाखै जालायथारो देनजारलै फ्रान्जित नों आदसा आंबो बेबायदि अनसुलि गार्लफ्रेन्डखौ बहा मोनबावगोनब्रा जोंना संगीता ने बोला है संजीत तुम ओंखा सा क्या ओंखा सा रे संगीता दैजिरिया हेलौ हाय हेलौ फ्रान्जित नामदो सनजित नामदो आदसा सनजित मस्ट वेलकाम दैजिरि मस्ट वेलकाम आनिफ्राय फ्रान्जितआ माखो ओइ सनजित माइ गायनो लेंहरखाबाय आं बिबारिखौ होनदो आदसा माइ गायनो बिबारिखौ लेंहरखाबाय आरो ना माइ गायनो लेंहरदों ना हाबा लानो लेंहरदोंब्रा ना गुलुलै फ्रान्जित ओमफ्राय जोंना दैजिरिया मा खबर हाय सनादों दं ओरैनो फ्रान्जितआ मा बुंखो नङालै सनजित बिबारिनि अनगा आंखौ रावबो मोसौ होना होनदों आदसा बेनोथ'ब्रा फ्रान्जित आंबोथ' नुदों नोंखौ बै मोसौ होनना बुङो बिबारिया दा सोरथो जागोन बेनिफ्राय सिगुजी का मीनिंग क्या है रे सिगुजी का मुझे समझ में नहीं आया सिरिंफं सं लां सेन्स नांग'नि बलं हैद क्या बोला रे क्या मांग' संग' फ्रान्जितआ मा बुंखो बियो अनामिका थार नांदों आदसा बियो अनामिका थार ने थिग गैयालै जानोबो हागौ खोमा बेनिफ्राय आमलका प्रान्जितआ नै बियो अनामिका थार होनदों ओमफ्राय संगीता ने बोला है हासके चाइनिज लेंगुवेज आदसा संगीता चाइनिज लेंगुवेज हिकारने बोला गिव मी ब्लू है हिकार में एल बी बंद करने वाला हूँ दैजिरिया मा बुंदों मोजां ना सनजितनो मोजाङानो गाहाम रे आंना खबरा गाहाम दंसायो ओमफ्राय बिबारा मा बुंखो मोसौ बुंनायावनो आन्दायबाय नों फ्रान्जित नों दायै सेस बिबार एसे रायना हो फ्रान्जितखौ मोसौ बुंनोनो आन्दायदों बियो ओमफ्राय तुम्हारा लिए गिफ्टसन चाइनिज लेंगुवेज आदसा अके संगीता फ्रान्जितआ मा बुंखो गोजोननाय थाबाय सना बुंनायखौ बिसो मिथिगौ होननानै मिनिबाय आरोना ब्र दना प्लिज हाइकार क्यों चाहिए रे हैकर ब्र संगीता ने बोला है मेरे एलबी में आओ संजीत चाइनीज अच्छा संगीता जाएगा हैकर ने बोला है मैं सपोर्ट करूंगा आपका अच्छा करो बिबार ने बोला है जोंखौ मिथिनाय मानसियासो बिदि बुंफैदों फ्रान्जित नामदारा ओंलै बे फ्रान्जितआ जानला मोनलाथार हमनो हाथारा ने बिबार
लै बिबार होनाबाय प्रानजितआ बाब दा बायदियाव ना प्रानजितजों बिबारिजों जुदि संसार जालाय लायोबा माने हाबा जालाय लायोबा प्रानजितआ ना बिबारनि सिङाव थागोन बायदि मोनदों आङो रायलायनाय स्टाइलावनो जालायो एकदमबारे आलो गोजोन PNB बिराद बरिया आरोना आलो गोजोन रुजु रुमु संसार जानो हागोनलै नोंसोरो ओमफ्राय जोंना नै प्रानजितआ जि मिनिबाय सपोर्ट करने के लिए ऐसा ना हैकर मतलब हैकर ऐसा होने से भी सपोर्ट कर सकता है रे ब्लू का कोई जरूरत नहीं रे हैकर ब्रो ब्लू लेके मतलब उल्टा सीधा हो रहा है मेरा इसलिए मैं किसी को ब्लू नहीं दे रहा रे हैकर ब्रो गुस्सा मत होना रे दोस्त प्लीज ओमफ्राय जोंना 9 बंदा है रे प्लीज 9 बंदा प्लीज कमेंट कीजिए कौन कौन 9 बंदा है एवरीवन गाइस आं थांनोसै दै सनजित बाय बाय अके आंबो दोननोसै मैं तुम्हें बहुत दिन से ज्वाइनिंग तो कर रहा हूँ अच्छा हैकर में भी आपको इतना सपोर्ट कर रहे हैं ना टेंशन लेना नहीं चाहिए मैं भी आपको सपोर्ट करते रहता है और आपको मैं सपोर्ट करके रहेगा रे हैकर टेंशन लेना नहीं चाहिए संगीता ने बोला है मेरा ब्लू की यू लिया गुड बाय हाँ संगीता ओके मैं भी बाय कर रहा हूँ आपका एलबी में जाएगा संगीता बिबारा मा बुंदों लाइक होबाय आं थांनोसै बाय अके दे बिबार दे थेंक इउ सो माच बिबार थेंक इउ थेंक इउ थेंक इउ थेंक इउ बिबारा दाना आंनि एलबियाव बारा फैथारलाब्रा ना आंखौसो सैयाखै नामाथाय सनजित खैथासिम फोथ'वाखै सनजित खोथिया फोथ'वाखै नामा होनदा सनजित खोथिया फोथ'वाखै प्रानजित ब्र जोंहा माइ गायालै प्रानजित बिराद बिखारि मागिनासो जायोलै प्रानजित आङो माबा बायदिसो मा होनोमोनलाय दाउथुफोर बायदिसो आङो नों एन्जर जाबाय एन्जरा जेनेबा दैज्लां मेसेङाव माइ गायनाय समाव माबा बोथोना दोनजोबो माइफोरखौ थिग बेबायदि नों एन्जर आंहा दाउथुसो प्रानजित मालायनाव दाहार बिबि जानाय ओमफ्राय ब्लू तो दो भाई मैं तो भी तुम्हारे दिया हूँ हैकर ब्रो टेंशन लेना नहीं चाहिए मैं अभी एलबी बंद कर रहा हूँ टेंशन हैकर प्रानजित बाय दे बिबारा दे बाय मोसौ नांदों ओइ सनजित देनां गासैखौबो थिग जागोन अके प्रानजित आं एलबि दोननोसै दे प्रानजित थेंक इउ सो माच गासैखौबो रोजा रोजा साबायखर आंनि एलबि स्क्रिमाव सभी को थैंक यू सो मच राधे राधे सभी को थैंक यू सो मच मेरा संजीत गौरी एलबी स्क्रीम में आप लोग मुझे आके सपोर्ट किया है सभी को थैंक यू सो मच और फिर मिलेगा ओके नेक्स्ट एलबी में देगा ओके हाँ ओके गोरिबा गोरिबलै थाबाय थायाना ओके प्रानजित बाय संजीत सोना ओके थैंक यू सो मच और फिर मिलेगा सी यू अगेन बाय बाय ओके थैंक यू टेक केयर फ्रेंड बाय